KS हेल' आगै मा खबर? मैया SMS हरनानै दोनदोंमोन ना आं दा चेक खालामनानै 12थानि उनाव माबा हरगोन दे। जुदि साब गैयाबा आरो आं खालामनानै दोननाय बायदि मोनदों आरोना आं दा रिप्लाय हरगोन आरो गासिबो 12थानि उनाव। जाखांबाय नामा KS आगै? मा ओंख्रि जाखो? आयौ थाम्फैया गिदिर गिदिरथार। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोर सासेया होखो मिन्थिया सानै दङ सासेया सिरि दंगासिनो मेसेज हराखै। हेल' KS हेल'। महेश दैमारि मोजां जाखु। माजों जाखु होनदों आरोना? दिनै एकदम जानला मोनलाथार भिन्दि ओमफ्राय आलुल' जेबो गैया। ओमफ्राय प्रिटम बि अफिसियेल बा मालाय बिबारि ना साबफोरा बारायथारबाय माथोनो। बारायगोन दे नोंसिनाबो लासै लासै सिन्था खालामनाङा आङो दामानि बारा लोगो लायाखै साननैनि उनावसो लादों आङो आनसार जाबाय थानायखाय ओमफ्राय सानसेयाव साथाम साब्रै साबा बिदि लागासिनो आरोना आङो ओमफ्राय लोगो लोगो रिटार्न खालामाखै आरो खायफा नेनो हायैफ्रा आन खालामनानै होयो। ओमफ्राय अमित भइस लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय सासेल' होदों दाबो साथाम फैबाय। ओमफ्राय केसआ मा होनखो मोजां आदसा दे मोजाङानो जानांगौ प्रिटम बि अफिसियेल दे थाब थाबनो 1K खालाम दे नोंसोरो सापर्ट होबासो जागोन दा सापर्ट होआबालाय बहा जानोना। थाब थाब साबसक्राइब खालामग्रा मानसिफोर एसे नागिरनानै हो थाब थाब सापर्ट खालामबासो 1K जागोन। ओमफ्राय केएसआ जाखांबाय मा ओंख्रि जाखो केएस थेंक इउ दे गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। सोर सासेल' लाइक होखो दे अमिताल' होबायदां ओमफ्राय रावबो होदिया। प्रिटमा मा होनखो मा ओंख्रि भिन्दिजों आलुजों दिनै एकदम जानला मोनला जाथारबाय। जासाबलाबायबाय महेश दैमारि बार्थडेआव सोरनिमोन आंनि आब' सासेनि आयौ लाइकआबो हनै आन खालामना होफिनलायबाय मासे जखराय बेलाय सोरमोन बेबा जिर'सो जानानै दं हनै। ओमफ्राय प्रिटम बि अफिसियेल हाय होनखो ना मा होनखो आगै लाइक दान लिरनो नायदोंमोन आरोना प्रिटमा थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय। लाइक होनानैबो माबा खालामफिनलायो आरोना थेट्स जखरसोहाय। ओमफ्राय महेश दैमारि फेस हुदे एलबियाव एलबियाव फेस होआहाय आं बायो। सिनायखाया होमबा नोङो प्रिटम बि अफिसियेल नेट स्ल' जादों आंना आदसा दे जेबो नङा दे। जाखांबाय नामा महेश ओमफ्राय प्रिटम मा ओंख्रि जाखो खिथाहरदो मा ओंख्रि। सोर सोर दङ खामाय हरबानो जाबाय सिरि सिरि थानाङा आरो। केएस अमा आलु गोथावथारहाय केएस नोंस्रा ओंख्रिया। ओमफ्राय प्रिटम बि अफिसियेला खान्थाल ओंख्रि जादों आरोना दिनै खान्थाल गोरलै दंदां ओंख्रि जानो ना बोरायखौनो जाबाय। दे संबानो जाजायोना गासिबो। खान्थाल बोराय आरोना दे खान्थाल बेगरसो जाखो ना खान्थालनि मोदोमखौ जाखो? महेश दैमारि नोंनि रुमाव ओंखाम बानायना दोन दै आं थांगोन इसे। ओमफ्राय जुनु बर' हाय जुनु मा खबर? जुनुआ जे गोबावनि उनाव दिनै आंनि एलबियाव फैदों। जुनुमोना फुङावसो बांसिन एलबि होयोना आङो एटेन्ड जानोनो हाया फुङाव होनायफोरखौ आरोना
एसे मोनाब्लिफ्राव होबा एसे 4:30नि उनफ्राव होबा जानो हायो आरोना 18खौ। ओमफ्राय फुंफ्राव होबाथाय जानो हाया आङो। लाइक डान थेंक इउ जुनु आगै लाइक होनायनि थाखाय। जुनु बर' हाय महेश। नै महेश लोगो ओंखारदों नोंना जुनु आगै बर'। Waiting for you one. जाखांबाय नामा जुनु मा ओंख्रि जाखो? महेश दैमारि नोंनि आखाइनि ओंखाम जानो लुबैसोदों आंनो एसे एखेसो आरो नों संनाय आं संनाय गासिबो संनाय एखेसो आरो संनो रोङा आङो। ओमफ्राय प्रितम बि अफिसियेल जुनुआ आंजों लोगो दंना गैयामोन जाखोथाय चेक खालामनानै भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनबानो जाबाय। कमेन्ट मोनबानो रिप्लाय खालामखाजोबो गासिबो। प्रितम बि अफिसियेल हाय जुनु होनदों KS मा खबर नोंना? आं मोजाङानो दङ दासान्दि जेबो जाथ'वाखै दे मोजाङानो। नोंहालाय मा खबर मोजां ना? ओंख्रिया गोथावथार नोंसिना दिनै अमाजों आलुजों ना? ओमफ्राय प्रमद नार्जारि हेल' लाइक डान थेंक इउ प्रमद नार्जारि लाइक होनायनि थाखाय आरो आंनि LB आव नुजाफैनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ दे। महेश दैमारि बहानि जाखो जुनु बर'? जानो बहानिथाय जुनु आगैया खिथाहरदो जुनु आगै हनै महेश दैमारिनो। लाइकआथ' साथाम साब्रैया होदों खिन्थु मोनसेल' देखायगासिनो आंनियाव। प्रितम बि अफिसियेल लोगो जादों महेशनो। महेशना चेनेल गैया जायखिजाया साब खालामना होनो हायो आरोना। महेश खालामनानै हो गासैखौबो। साबा दंना साबाखौबो खालामनानै हो। साब खालामनायालाय माथो थांनाय ना। जुनु बर' बाक्सानि आं आथिया बाक्सानि आरोना जुनु बर'आ। महेशना चेनेल गैया लोगोफोर। साब खालामनानै होनो हायो आरोना खालामगोन बियो जेबो नङा। LB होग्राफ्रानो मेला जाथारो मोनाब्लिनिफ्रायनो। फुङावबो जायो एकदम बेनाव थांनो ना बेनाव थांनोसो जालायलायोना। दसे थाङो आं बयनाबो आं फ्रि सम मोनब्ला आरो। KS मा बुंखो जुनु आब' बाक्सानि होनदों बाक्सानि। महेश दैमारि नोंनि खाथियावनो नोंबो जुनु बर'। आंनि खाथियावनो नोंबो जुनु बर'। महेशनाबो माने बाक्सायावनो आरोना। दे जेबो नङा खाथिनि खाथि रायलायलाय। ओमफ्राय प्रितम बि अफिसियेल दे बिदिब्ला साब खालामना होदो महेशनो। दे महेश आं नोंनो ब्लु होनि बिसिनि प्रफाइलाव थांनानै माबाबानो जाबाय। साब खालामनानै हो। खुलुम हरलायथारबाय हनै प्रितमा अन्थाव बाथावनो। साब खालामनानै हो महेश जेबो नङा। गावजों गावलाय। जुनु बर' आं अबेनि नों अबेनि महेश? नोंसोरनि खाथिनिनो जुनु। जोंनि खाथिनिनो होनदों माथो। महेशआलाय। KS आं अफ दे जेबो नङा दे। आरो दसे सम नुजाफैनायनि थाखाय साबायखर दै। महेश लोगो जाहैदों नामा? हाय KS होनदों। जुनु बर'आ हाय KS होनदों। नै
बड' कार्टुना आंनो ब्लुखौनो लाखि होनालासिनो थाङो ब्लदनो दसे गुब्ला फैसिगोन एदावसिगोन ओमफ्राय गुब्लानो ओंखारलांफिनसिगोन। कार्टुन बड' कार्टुना मा होनदों हेल' नै मोनफैलायबाय दसेबाबो लाइक होनो दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बड' कार्टुनाथ' आंनि भिडिअखौनो नायस्राखाया कमेन्टबो फैया बिनिखायनो। प्रितम बि अफिसियेल सोर दं बिबारि नोंनाव? मा सोंखो प्रितम बि अफिसियेल नोङो सोर दं नोंनाव सोर दं बिबारि न'आव? आच्छा जोंहा आइ आफा दं आदा सानै दं बाजै सानै दं आं दं ओमफ्राय जोंहा आदा गेदेरनि फिसाजो सानै दं आदा उन्दैनि फिसाला सासे दं ओमफ्राय आब' हाबा जाबाय। ओमफ्राय जुनु बर' हाय बड' होनदों जुनुआ बड' कार्टुन लाखिखादो ब्लुआ बुंनो है आंना थांबाबो जेबो नङा आं जेबो मोना नङा खायफा होनो नालाय ब्लु गालांदे थांनोसै समाव बिदि होनलायलायो नालाय आंथ' बारा जेबो बाराबो मिथिया। मा खबर बड' कार्टुन? ओंखाम जाबायना जायाखै बड' कार्टुन? जुनु बर' ब्लु लांबाबो जेबो जायानो फ्रेन्ड उनाव लाफिननो हायो। औ हायोथ' आरो LB आव फैबाना जाया खायफा होनो नालाय LB आव थांनोसैबा LB खौ लाखि गालांदे होनलायलायो नालाय आंबो होनग्रा जादों आरो प्रितम बि अफिसियेल सोर साबैसेनि LB नायनो बालायलाङोलै आंनो बेबो मोनसे खोथा बयबो लोगो जालायबाय नालाय ना बेनाव एसेबाबो थांनानै फैयो आरो खेबसे थांबाय नालाय आरो नोंनि भिउसा जागोन ना बेबायदि आरो नोंबो थां आंबो थां दसेबाबो जोबजासिमलाय सोरनि LB आव थानो हाना हाया बेनिखायनो आरो दसे थां दसे फै बयनियावबो आरो बेनावबो सासेनावलाय बोरै थाबाय थानो गोबाव होयोना 2 घन्टा 3 घन्टा गाहाम 1.5 घन्टा गाहाम। ओमफ्राय जुनु बर' सोर सासेनियाव थांनो जाबाय प्रितम औ बिदिनो जायो जायनावनो गोसो बेनावनो थांबानो जाबाय आरो जेबो नङा। बड' कार्टुना मा होनखो भिडिअखौनो दिनैसो आपल'ड होदों नों आब' लुदुरगे आङो समखौनो मोना मालाबा गोबावजोंसो ओमफ्राय सर्ट भिडिअखौलाय माने आगालाबायबाय थायो आं खिन्थु ब्लगखौसो गोलावखौसो आगारनो हाया जेरावबो थांनाय जाया मानाय जाया नालाय माहानि ब्लग मोननो बिदि जायो आरो। ओमफ्राय महेश दैमारि आं उदालगुरिनि जुनु बर' उदालगुरिनिनो महेशआ बाक्सा उदालगुरि चिरां खाथि खोमाना आंथ' नुहैयाखैबो खोनाबायसो थायो। रायलाय लोगो जालाय खाथिनि लुदुरगेसो नाम दोनबाय नामा आंखौ बड' कार्टुना सोरबा गेस सिलिन्डार होनो सोरबा लुदुरगे होनो नाम दोनस्राजोब्बाय आंखौ मथिथिखाय। बड' कार्टुना मा होनखो जानाय लोंनायखौनो हगारलाबायनांगौनो जानाय लोंनायखौलाय बेसां नायनो आंबो हगारनो बास्रायलाङो जानाय लोंनायफोरखौ। निथामनि ब्रह्म अफिसियेल बिबारि सना थेंक इउ निथामनि आंनि LB आव फैनायनि थाखाय जाय लाइक होआखै लाइक होदो दे। बड' कार्टुन मिनिदों ना नोङो? औ आंखौ जाद नाम दोनो मानसिफ्रा माबा बोरैबा माबा दारि गोनांनो माबा लुदुरगेनो गेस सिलिन्डार आरो मा दंबावो मेरलाथार। लाइक दान थेंक इउ निथामनि ब्रह्म अफिसियेल लाइक होनायनि थाखाय। मा खबर ओंखाम जादोंना जायाखै? बड' कार्टुनाबो आंखौ लुदुरगे दोनबाय। बड' कार्टुनखौबो र' नाम बासिनानै दोननांगोन आङो होमबासो जागोन। महेश दैमारि ब्लु बोरै होयो खिन्थाहरलाय हाब नोंनो ब्लुखौलाय मानो नांगौ ना नोंनाबो चेनेल दङ नामा जाखो ना LB आव फैनोसै हा महेश ब्लु बोरै होयो नों गावना चेनेल गैया गारा
ब्लुखौलाय नों एलबियाव फैबासो नों ब्लु होनो हागोन दा ना मा जाखो लोगोफोर? नितामनि ब्रह्म अफिसियेल जाखांबाय। मा ओंख्रि जाखो? ब्रह्म अफिसियेल, प्रितम बि अफिसियेल नै मोनफैलायबाय नोंनि जोबस्राङाव नितामनि। हा? नितामनिया सोरनावबा दंमोन आरोना, नोंबो सैमा आथिं बेरायना फैलायबाय आरोना प्रितमा। दे जेबो नङा, बेनाव थांलाय ना। बड' कार्टुन उदै सालायलायबाय नामा नोङो मिनिनानै? बड' लिंग्लाब सार, मा नाम जाखोहाय बेलाय? मा खालामदो? आं एलबि होगासिनो जेबो खालामाखै। बड' लिंग्लाब सार, मा नाम मालाय? बड' लिंग्लाब सार, लिंलाब मा जाखो बिनि मिनिङालाय? केन्सेल, चेनेल गैया बोरै होयो सोंदों आरो। आदसा नोङो एलबियाव फैयोब्ला बिसोरनि प्रफाइलाव सेरदो, सेरनानै ओमफ्राय लास्ट अपसनाव ना, माने मोनब्रै मोनबासो माने माबा माबि अपसन ओंखारो, लास्टाव सेरदो, लास्टाव सेरनानै ओमफ्राय मोननै अपसन ओंखारो, मोननै अपसननि गोजौआव थुना होबानो जाबाय आरो। मा लिरनाय थायो आंबो बारा मोजां नायाखै, बारा फुथिया आंना बुंनाया। ओमफ्राय लिंलाब सारा मा होनखो? आंनावबो फैथ'लै दसे। नोंबो होनो नागिरदों नामा? होदे, बयबो थांलाय फैलाय जाबाय थागोन ना, सासेनावनो थानो बायोना एलबि नायग्राफ्रा। महेशआ सोंदों आरोना, खोनाबायना आं मा होनखो? प्रितमा मा होननायखो? आं नायखुमा फैबाय। मेसेज हरासै होनबा सिरि सोर थांना फैखो? बड' लिंलाब सारा मा होनखो? आं इगन बर'। आदसा गोदान आइडि आरोना नोंना? दे गोदान आइडिजोंलाय साब खालामना हरदो, आंनावबो सापर्ट हरदो, आंबो हरगोन ना। हस्राखाया बुरजा जाबाय नालाय नोंसिना मालाय, बेनिखायनो एसे दुगा जायो आरोना। नितामनि बर' बिसोर मा ओंख्रि जाखोनो? दिनै ओंख्रियानो जि जानला मोनलासोहाय। भिन्दि ओमफ्राय आलु, भिन्दि आलु। नोंस्रालाय मा जाखो? मा ओंख्रि? आं नितामनिजों दाखालि बावैसो लोगो जादों ना जों सानैया। प्रितम बि अफिसियेल होआसै, अनलि लाइकल' होना फैखादों। आदसा सिरि सिआइडि आरोना। महेश दैमारि, आंबो डिउटि दंलै, उन्दुनोसै, गुड नाइट। दे उन्दुदो। सोरनावबा थांगोन नोङो, नोंखौ नायनो थिनहरगोन आं। प्रितम महेशखौ नायनानै फैदे, सोरनि एलबियाव थांना फैयो, बे उन्दुनो होन्दोंना। प्रितम बि अफिसियेल, नितामनि मा ओंख्रि जाखो ब्र'? खिथायाखैनो बे ओंख्रिखौनो दाबो, आंनो सोंगासिनो। ना खिथादोंसोमोनथाय बावबाय आं। नितामनि बहानि होन्दोंमोनलाय नोङो? प्रितमालाय बहानि? जुनुआ थांबायदां, आइजो माहारि हारसिंखाय बेसेरा। बड' लिंलाब सार, आं एलबियाव दं, फैथ' दसे। आं एलबि होगासिनो बोरै थांनांगौ जाखो? सोरखौबा लिंनानै लां। सोर थाङो? एलबि होगासिनो माबायाबो, दसे नुजानानै फै खब्ला खब्लि। ओमफ्राय प्रितम बि अफिसियेल, नितामनि आदै सोमोन्दो लिंखो ना माखो, ना सानायखौसो आदै होनखो? प्रितम बि अफिसियेल, आं सिमेन्ट सापुरिनि। आदसा नोंसोरो मालाय गासिबो एसे खाथिनि गोजा, खालि जोंहाल' एसे जानगाराव जाबाय आरो। ओमफ्राय बड' लिंलाबा फैथ'लै गासिबो दसेनो थांनांगौनो, थांनानै फैथां। सोर थाङो? नाम होननानै लिंदो सोरखौ बिदि होनबालाय आरो। प्रितम बि अफिसियेल, लोगो खालाम बड' लिंलाब। लोगो खालामनांगौनो बड' लिंलाब सार। इयुनसोनो बियो, लोगोफोर इयुन। ओमफ्राय महेश दैमारि, सोरनाव थांनांगौ जाखो बुजिनो परदेसियाव फैनानै मा जाखो?
सोरनाव थानांगौ जाखा बुजानो परदेसियाव फैनानै मानो बुनांगौ जाखो? नों मोजां थाबालाय रावबो जेबो खालामनो हाया आरो। नों जानला मानलाबालाय आरो नों बुजागोन ना। मोजांबालाय सोर बुनो थांजोबस्राबायथ' आरो सानैल'सै। बेग होलायनो सोरखौ होनदों बेग होनो होदों जे बड' सारा लिंदाब बड' सारा आंनाव नोङो जायखिजाया भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनदोंबा आं नोंनो दा 12थानि उनाव हरगोन जेनेबा 2टा 1:30 1टासोनि उनाव हरगोन जेनेबा बेग होलाय होनदों बेग सोरखौ बुंदों नाम खारिनानै बुंबानो जाबाय होमबा आंखौ बुंदों होननानै रिप्लाय मोनफिनो आरोना। बड' लिंदाब सार प्रितमखौ होनदों आथिया प्रितम थांबाय नामा? प्रितमा थांबाय नामा? दा फैबाथाय आं होनानै होगोन दे बेखौनो दानो नांथारगौ आरोना नोंनो लोगो हरबा आनसार जायोहाय आंथ' जि प्रमान मोनबाय। दंनो रिटार्न हरनांगौनो गाबोन हरोनो दा हरो बुंहर प्रितम बि अफिसियेल अमित बयस ब्लु होआ नामा? बिबासो होगोनथ' अमित बियाब्ला आरो माबोरै होनो दे एलबि होग्रायालाय राजि जाखायो दा होनो होबाय दे अबाव थाङो थांदो प्रितम बि अफिसियेल साब खालामबाय नामा लिंदाब खालामबायनो ओंखायनोथ' माबा बिदों आरो बेग बिदों बेसेरा अमित बयस लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय अमित बयस बड' लिंलाब सार ब्लु हो होबाय दे होबायथ' प्रितम ब्लु होबायथ' नै मा जाखो बड' लिंलाब सार खारजानो गिना ब्लु रिमुभ खालामजोब्बाय नामा आयौ बिदि नंथारा आरो बेलाय थोद बड' प्रितम बि अफिसियेला र' होनदों प्रितम बि अफिसियेल अके होनो दे बारा इमान आंबो एथ' बिदि नङा गोसो गाज्रिनि मानसि नङा दे आंबो अमित बयस आंना नेट स्ल'लै आयो मानो बेबा नेटफोरखौलाय माथो होनबावनो आरो बयनाबो बिदिनो अनसाय स्टेटास बड' हाय सालाय मालायकुम ए अनसाय स्टेटास बड' वालाइकुम सालाम मा खबर अनसाय एमके अफिसियेल लाइक डान आब' थेंक इउ एमके अफिसियेल आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरो एलबि होनायनि थाखाय गासैखौबो अमित बयस जेबो खोनाला आं आयु माथो मोजां होनगासिनो खोनागोना खोनायाखै एबानो होन खोन्थालाय खोनादोंना खोनायाखै अनसाय स्टेटास बड' सोलाखांबाय नामा औ भिन्दि ओमफ्राय आलु एमके अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' भिन्दि ओमफ्राय आलुसो एमके अफिसियेल बड'लिं सारा मा होनखो आंनाव फैब्लाबो बिबारिखौनो नुखागोन दे बेखौनो नायदों आं एलबि स्क्रिनाव आइसोर दे थेंक इउ एमके अफिसियेल खोनादों आब' खोनानानै मानो खोनायाखै होनदों बियो अनसाया होनखो ना सोर होनखो मोनथाय
अमित भइसआ नोंना नेट स्ल' ना अमित भइस बिनिखायनो बारा क्लियारलि खोनायाखैदां हरनि खोथाना बारा गोसा गोसाबो रायलायनो एसे उसुबिदा जायोना मा सानगोन एफा हर गेजेराव रायलायदों सिख्लाया सानगोन ना अनसाय बड'आ मानखो नोंनि गारांखौ मानोबा बाथोन जागोन आं सोर गसाया मासे मोजां इसोर जंखायनोल' जि रोंथारगौ नामा माबाया अनसायाबो जिबिता ब्रह्म लकेल ब्लग हाय जिबिता मा खबर जिबिता आं नोंनो हरजोब्बायमोन ना मोनदोंना मोनाखै दाखालि मोनदोंना प्रितम बि अफिसियेल बड' लिंलाब साबदान साब खालामबायनो बड' लिंलाबा दंना गैया ओमफ्राय जिबिता ब्रह्मआ लाइक दान होदों आरो थेंक इउ जिबिता लाइक होनायनि थाखाय जिबिता ब्रह्म फार्स्ट टाइम नोंनि एलबियाव आदसा दाखालि बावैसो लोगो जाखादोंना जोङो बावाखैनो सानथाम ना साननै जादों खोमा आरोना नोंखौ आं मालायनि एलबियाव नुबाय थायो जिबिता होमबाबो माने लोगो दं सानदों आरोना आङो माने साफ्राबो मेला जाथारबाय नालाय बावलायलाङो जोंहा मयना थिक फैदों थेंक इउ मयना लाइक होनायनि थाखाय मयना दोनखाबायमोन ना नोङो मयना बड'लिं लाबसार साबदान अके साब होबायनो हनै जिबिता ब्रह्म मोनदों लोगो एसे दे मोनदोंबालाय मोजां प्रितम बि अफिसियेल हाय मयना होनदों मयना हनै नुग्रो मोना हाय हेल' जाथारबाय रायलायद' निथामनि ब्रह्म आहाम आहाम गाहाम साहाम निथामनि सिरि दंमोन दासो ओमफ्राय अनसाया मानखो नोंना फेसबुकआव मा नाम ओंखि दाउदै गोमोनो आंना ग्लरिसा नार्जारि दङ ग्लरिसा नार्जारि मयना अफिसियेल हेल' बिबारि माखि जोंहा भिन्दि आलु ओंख्रिया मयना निथामनि ब्रह्म अफिसियेला राधे राधे राम मयना अफिसियेल दोनबाय आदसा दे दिबिया ज्योति डेका ब्लग हेल' देबिया जी ভালনে ভাত पानी खाला नाय जिबिता ब्रह्म ब्लगा मानखो आंहा एलबियाव बारा टाइम होनो हायाखै आंबो फुंफ्राव टाइम मोनाहाय बारा मोनाबिलियावबो उन्दुनानै लायो ओमफ्राय निथामनिया मानखो मा गामि नोंसाना जोंना गामि गलाघाट डिस्ट्रिक्ट मयना अफिसियेल हाय हेल' प्रितम जिबिता ब्रह्म लकेल ब्लग मयना सना मा ओंख्रि जाखांखो अनसाया मानखो मैना लोगो नायना के आंजों सेक दे लोगो दंना गैयानो नायनांगौनो मयना लोगो गैयाबा जादो मयनानो सिन्था गैलाहाय 1K जाखाबायना माबानाबो जाबाय निथामनिनाबो जाबाय ओमफ्राय सोरना जादोंमोनथाय बारा नायाखै आं र' ओमफ्राय मयनाया मा होनखो निथु आगै होदो एलबि निथामनिखौ होनदों प्रितमा मा होनखो मयना बाजै मा ओंख्रि जानाय जिबिता ब्रह्मआ मा होनखो हाय निथामनिया मा होनखो जिबिता एनआर इनफ इन बेसे जिबिता एनआर इनफ नि बेसे बुजियासैलां मा होननाय जाखो मयना अफिसियेल प्रितम आगै आलु दालि जिबिता ब्रह्म मा होनखो मा ओंख्रि जाखांखो बिबारि लोगो आंनि एलबियाव दिनैसो फार्स्ट टाइम लोगो होनाय खोनाबाय जोंहा आलुजों ओमफ्राय भिन्दिजोंसो जिबिता लोगो जोंहा सानैजों लोगो लिंलायगोन ना प्रितम बि अफिसियेल मयनाया आंनि गामि खाथिबा बेखायनो हाय होनदों आदसा दे खाथि मालाय नोंसिना गासिबो मोजाङानो जोंनासो माबा जानगारगार ओंखायनो मालाय नोंसोरो खाथिनि नालाय सापर्ट होलायो थाब साब खालामलायो लोगो जालायो आरो जोंहा गोजाननि नालाय लोगो मोननोबो एसे गोब्राब जायो होनदों आरो ओमफ्राय
जिबिथा लोगोआ मा होनखो निथामनि मैनाखौ लादो मैना मा होनखो हनै जिबिथाया जखरसै मैना लागोन ना लाया हनै रिप्लाय हरद' निथामनिया मा होनखो मोखां देखायदोब्रा देखायादै आंखौ जा होनथारो मानसिफ्रा लुदो गैखायाखाय ओमफ्राय तेनजिं लिमि अफिसियेल गुड इभिनिं बिबारिबा আচ্ছা তেনজিং লিমি অফিচিয়েল গুড ইভিনিং কি কৰিছা ভালনে তুমি এলবি দি আছিলা ন শেষ কৰিলা নেকি বাকী খবৰ কোৱা খোৱা বোৱা হ'ল নাই কি খালা মইনা অফিচিয়েল প্ৰীতম आगै मा ओंख्रि निथामनिया मा होनखो जिबिथा प्रीतमखौ हाबा लाद्रोनो जिबिथा लागोन नोङो प्रीतमखौ लालायथारोबालाय माथो प्रीतम बि अफिसियेल खान्थाल बेदर खान्थाल बेदर खान्थाल ओंख्रि होनदोंमोन ना दहाय खान्थालाबो बेदर थायो नामा अनसाया मा होनखो आंहा निउस फरायनायखौसो लागोन लै नोजोर दाहो दे रावबो आइया नंगौ नामाहाय अनसाय नङाबा आंनि भिडिअखौनो नायस्राखाया कमेन्टबो फैया मयना अफिसियेल जिबिथा आब' नोंनि फंबायसो ए फंबायबालाय जेबो नङा लाजायोना जिबिथानि फंबायबाबो न'निजों न'नि एकदम ग्रोब ग्रोब आरामसो जागोन अनलायनानै थानो ना जिबिथा लोगो जिबिथा ब्रह्म लकेला मा होनखो मोनब्ला लागोन प्रीतमखौ निथामुनिनि खालामना होदो ए निथामुनिना गैया नामा खालि नामा पस्ट जिबिथा प्रीतमा मा होनखो जिबिथा नों निथामुनिखौ लादो ए তেনজিং লিমি অফিচিয়েল বাকী খবৰ ভালে ভাত নাই খোৱা ইমান দেৰি যে বনোৱাই নাই নেকি আৰু আপুনি খালানে মই খালোঁ তেনজিং খাই পেলাই এনেই আৰু মোৰ এলবি দি আছিল টাইম পাছৰ কাৰণে বেছি দেৰি হোৱা নাই 33 মিনিট হৈছে আৰু তাৰপৰা निथामनिया मा होनखो जिबिथा प्रीतमखौ हाबा लादो दे लालाय जेबो नङा बर'जों बर' उसुबिदा गैया जिबिथाया मा होनखो लाजायो ने निथामनि फंबायबाबो औ जेबो नङा लाजायो जोंहा मयनाया मा होनखो फाग्लि होनदों मा नायना फरायखो हा मयना लिरफिनलाय हरफिन अनसाय स्टेटास बड'आ बिमा बिफा हराब्लाबो इन्जुर हासिनानै लायगोन आं निउस फरायनायखौनो इन्जुर हाख्लाबलायनाय माबायानो गैया इन्जुरानो गैया फलंनांगोनसो गिरमिटजों ओमफ्राय तेनजिं लिमि अफिसियेला लाइक दा होनदों आरो थेंक इउ लाइक दियारबाबो तेनजिं लिमि अफिसियेल आरो इमानखिनि टाइम दियारबाबो स' थेंक इउ एलबि दाहा गारने तेनजिं जि मयना अफिसियेल नितु आगै होदो एलबि नों थानो बाथारबाय आरोना मयना थांदो थां नोङो मयना प्रीतम बि अफिसियेल थोद आं हाबा जाखानायसोनो मालाय बड' कार्टुन मा जाखो माबा बिरहां खारहां माबा मोसाहां माहां जालायलांबाय प्रीतम बि अफिसियेल फै गदाय लास्रा जोबगोन गासैखौबो फिनो हायोबालाय जेबो नङा प्रीतम निथामुनि निथामुनिसो होनगासिनो आं बेखौनो निथुमुनि आच्छा निथुमुनि बड' कार्टुन जिबिथाखौ हाबा लादो ए बड' कार्टुन आंखौ लुदुरगे होनोना नोङो हरै नोंहा आगाय मोनबाय आंनि एलबियाव फैनानै जिबिथाखौ हाबा लानांगौनो लादो निथुमुनिया होनदों अनसाय स्टेटासा मा होनखो ओइ ओंखि नों माहाय थायो दाउदैनो आयु आंनि भिडिअ नायाना नोङो ओंखायनो मिन्थिया इमान गोबाव जाबाय लोगो जानाया ओमफ्राय सोंबाय आरोना दिनै आंखौ अनसाया मालाय भिडिअ नायग्राफ्रा सोंनोनो दरखार गैया मालाय मिन्थिखायो सोङानो मयना खारबाय नोंना ओमफ्राय अनसाया बेखौथ' फरायखाबाय आं दे
दे मा नायबाय थाखो कमेन्ट हरद' जिबिता ब्रह्म लकेल ब्लगआ मा होनखो खालामना हो प्रितम निथुमुनिखौ खालामना होनांगौनो खालामना होबालाय बोरै जानांगौ जाखो गाव गावसो खालामनांगोन दा निथामुनि माबा जिबिता बड' कार्टुन मिनिदों आरोना आगै जानायखौ जासियालै आगै जानायखौ जासियालै निथुमुनि ब्र नों आब' जाफिन जानायफोरखौसो जासियो बिब' जानाय आरोना गिदिर गिदिरफोरखौसो जासियो जाहैबाय आरोना बड' कार्टुननो जेबो नङा गेदेर उन्दैजोंलाय मा सिन दं आरो हिन्जाव नालाय हिन्जाव हौवा नालाय हौवा आरो माथो ना जिबिता ब्रह्म मा होनखो एमबि गैला आंना भिडिअ आपलड होना बिबारि लोगो बाय गुड नाइट अके दे जागोन दे गुड नाइट प्रितम बि अफिसियेल आं मयनाखौसो लागोन मयनायाबो समायनाखा थांबायसोदां मयनाया सैमा आथिङाव हायबा थांलायबायदां अनसाय स्टाटासबो दं मा होनखो खोन्थादो मा दानो आंनो आं हारसिंल' खोना संगोन दे रावबो दा खोनासं दे नो बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो माखौ मिनिखोसोखो अनसायालाय बड' कार्टुनाबो मिनिबाय अनसाय स्टेटासबो र' आं गोलाव जाबा नोंनि भिडिअखौ नायहैजोबगोन आं ओंखि दे अके नायनांगोन दे कमेन्ट फैनांगोन आंखौ होमबासो आं नायदों सानगोन आरो आं नायनानै दोनगोन अबे भिडिअआव भिउसआ मासां दङ आरो होमबा आं मिन्थिगोन आरो नों नायगोन ना नायाखै कमेन्ट डाइरेक्ट हरबाथ' मिन्थिगोन प्रितम अफिसियेला मा होनखो जोंहा र' जिंगा दासि आं खालामना होनि जिबिता निथुखौ आदसा सिन्था खालामना होनो निथु जोंहा माबाया प्रितमा खालामना होयोनो ओमफ्राय अनसाया मा होनखो जालायहोन आख' माहायबा मा होननोथाय अनसायाबो निथुआ मा होनखो लागाव बड' कार्टुन आब' लुदुरगे आब' जिबिता फेसबुक आइडिफ्रा हरनो आं दहायनो खिथाखाबाय माथो ग्लरिसा नार्जारि दङ आंना बड' कार्टुना मा होनखो नायहैलाजुबनि आं नायहैबानो जाबाय दे निथुआ मा होनखो बिबारि गोमसार फैयाखै नामा फैयाखै फैनायालाय आंनि एलबियाव बारा फैलाबायखाया बांसिनानो फैयाखै फैनायालाय मालाबा दसे फैयो गोमसारखौलाय मा होनो आरो जाथारै कमेन्ट हरो ओंखायनो आंबो चान्स मोनबा जावख्लाबहरो प्रितम बि अफिसियेल ओइ निथु लादो नों बिखौ नाम होन होनबासो मिन्थिगोन ना अनसाया मा होनखो आंखौ होननाया मा जायो दे ओंखि जेबो जाया होनजायो आं होनखाबाय नों गलागारनि होननानै निथुमुनिया मा होनखो प्रितम सोरखौ नाम होनाखै नालाय सोंफिनजाबायनो आं होनदोंना हनै नाम होनांगौ होनबासो मिन्थिगोन दा अनसाय स्टेटासबो आंलाय फैया नोंनि एलबियाव फैयो फैनायालाय होमबाबो दसे फैनानै ब्लद थांफिनजोबो प्रितम बि अफिसियेल र' आं थांथ'नि CID जानानै दे खिथाफै दे सोर सोरहाय दङ नों फैफिन दे प्रितम ओमफ्राय जोंहा प्रितमा मा होनखो निथु नों बिबारिखौ लादो इस उरां फारांबालाय जाथारबाय आं खोनानानै ओइ माबा प्रितम बि नों लाबा आंबो नोंखौ लागोन माथो मा निथुमुनिल' ना निथुआथ' थांबायसोदां निथु आंखौ थगायबाय सापर्ट आइडि हरनो होननानै हरदिया अनसाया मा होनखो आं नोंनि भिडिअ नायनानै फैनो र' आं फैगासिनो थाबाय थादे खैथा जाखादे आं बारा गोबाव थाया मानसि गैया जाबाथाय आङो बन खालामो एलबिखौ थाबाय थाया आङो मानसि गैयाबा
मानसि थाबाय थाबासो मोजां नांगोन ना एलबि होनोबो। नायनानै ओमफ्राय जि बुंफैसिगोन आरोना लुदुरगे गेस टेंकि गेस सिलिन्डार ना मानो आं फैजासिम थाबाय था नोंबा फैगोन ना फैया अनसायाबा फसाना मिसा इवन आइ लाभ इउ टु आदसा एलबि अफ खालामना फैफिनबाय आं रावबो थाङासै नामा इवन नोंनियाव ना थांदोंमोन आंनावबो 3 मिनिट 4 मिनिट 2 मिनिटनि उनावसो फैयो मानसिफ्रानो इउन थेंक इउ फैफिननायनि थाखाय अनसाया मानखो फैया जायो सोरबा आदसा दे फैयोब्लाथ' मोजां निथुमुनिया एलबि होलायबायलै बेहायनो थांगोन नोङो ना इउन आइ लाभ इउ टु होनदों आरो 5-10 जोनल' जायो आंनाबो ना हनै लाइकआ 10ता होबाय ओमफ्राय दा साबाल' दं आरो बेबो मेसेज हरजोबाखै सिरि थागासिनो सोर जोंना आरो साबानो बारा गैखाया नालाय ना बारा मानसिबो जाखाया आरो प्रितम बियामानखो फै होनबा आंनो लांनोसै नोंखौ लानोसै नोंखौ जायो जेबो नङा सिनाया मदरा गामि मिथिया माया बहाय थांनोसै आंलाय ओमफ्राय अनसाया मानखो थाङालै सना जिउ दाउनि बिदै गोमोलायनो दे मानो नों लेक्सार मारिगासिनो नायनानै फै थाब थांगोन आरो दसेबाबो आं थिनहरगोन दे प्रितमखौ दा नोङो अहाय थाङो प्रितम अनसायखौ एसे सिआइडि हो दे बेयो रावनियावबो थाङा होनदोंना दे सोर दङ कमेन्ट हरदो कुन आसे कमेन्ट दिया मने থাকিব नालागे इउन आइ लाभ इउ टु आंनि एलबियाव गोरों मानसि फैब्ला हामगौ सानदोंमोन मन' खालामनो रोङैखाय आदसा गोदानसो आरोना नोंबो नोङो मा होनो टाइमखौ खिथालाय नोङो दाहाय दसे फैबाबो आंनि एलबि फैखांनायनि उनाव ओरैनो दसे फैबानो जाबाय आं खिथाहरगोन दे ओमफ्राय नोंनि नटिफिकेसन फैबाथाय आङो माबागोन थांगोन नोंनियाव ओमफ्राय आं खिथागोन दे इयुन सनाराम बिस्टि ब्लग फैदों जोंहा इदिबो आरो आहाम मा खोनाफैनानै आहाम जाफैलायखो सनारामालाय अनसाया मानखो नै आंखौनो लानो नागिरलायबाय प्रितम आंनिखौनो लानो नागिरलायबाय प्रितमा आं बिदिबा बोरै सहायनो हागोन दे सहायलायबाय दा सानैजों इयुना औ होनदों आरो दा आंनि एलबि जोबखांबाथाय नोङो हो दे आं खिथाहरगोन दे खिथागोन प्रितम बि अफिसियेल नेक्स्ट बाराव थांगोन इयुन आइ लाभ इउ होनदों आरो एलबि होग्राफ्रानो मेला नालाय ना बेनाव थांनो जायो बिदिबो आरोना होनबाबो जारजि गोसो जाया होनो गोसो होबानो जाबाय आरो ना इहाव खुनु बादा गैया आरो थांलायलायनांगौ दे बयनावबो लोगो जाबाय जेथियाना दसेबाबो जोबजासेथ' थानो हाखाया नालाय सनारामा मा होनखो सना दार्लिं मा जानाय मोननो आइ ओंख्रिया जोंहा माबासो भिन्दि ओमफ्राय आलु जेबो गैस्राया नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय इयुना मा होनखो बिबुंथि फैबावबायसो एलबियाव नामा बिफुथि फैबावबायसो बिफुथि ना बिफुल जाखो ना बिउटि दे फैथों जेबो नङा प्रितमा मानखो अनसाय आं खावना लायग्रोगोन र' थाबला सनारामना दालि आलु भाजासोमोन गोथावआनो दे
नेहा फैदों नोङो थेंक इउ नेहा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै लाइकखौ थुस्रामना होदो दे बिबारि सना नोंनि गोदै गारांखौ रोमै रोमै खोनाना खारबोथारबाय आं आइसो दे फैनांगौना जेबो नङा नोंहा फुङावसो एलबि होयो नालाय आंहा टाइमखौनो मोना नेहा गाज्रि मोननाङा दे मालाबा आं सम मोनबा थांगोन र' फुङाव आङो मा टाइम होस्लाबनो हाया आङो बेलासिफ्रावनो दोननोसै आरोना अनसाया मानखो नुबाय सनाराम जालालै नोंजोंबो सनारामा मानखो इयुन आइ लाभ इउ लोगो जादो आदा आंजोंबो इयुना थांगोन ना माखो इयुन आगै लोगो जानांगौनो जालाय लोगो जालायथारजोब गासैजोंबो सनारामा मानखो ब्लु होदो दे होगासिनो दै ओमफ्राय नेहा बसुमतारी अफिसियेला मा होनदों जोंहा फुङाव नङा सानसुफुसो 12टायाव ना मा होनदोंमोनलाय नों दाखालि 12टायाव होनदों आरोना सनाराम आना अनसाय मा जालायखो होनदों प्रितम बि अफिसियेल सनाराम लोगो जादो दे लोगो जालाय गासिबो नेहा मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि ओमफ्राय सनारामा मानखो आंनिसोब्रा अनसाय बिबारिया आंनि जाखाबायथ' सेलायलायबाय था नोंस्रा आंहा फराय होग्राल' जागोन ओमफ्राय नेहा बसुमतारी अफिसियेला मानखो 12टायाव गाबोन फैयाबा नोंनि बिगुरखौ बिगुर बिसिसिगोन नामा नोङो आंखौ दे आं सेस्था खालामगोन दे सनारामा मानखो जागोन दे प्रितम थांगौ मा ओंख्रि जाखो नेहा माथो खिथाहरासै ओंख्रिखौलाय ना बेदरखाय खिथाहरनो बादों आंनाथ' टाइम टेबोल गैया नेहा एलबि होनाया जेब्लानो गोसो जायो आं एब्लानो होयो आं सोरजोंबा रायजाबावलायो आङो मालायनि टाइमखौ सेनानै लादों होनलायनानै ओमफ्राय लास्ट बाजाराव थांगोन नामानो आङो थाब उन्दुनायबो जाया नालाय ना थांनायानो जायो फ्रायानो दसेबाबो आरोना नेहा दाहाय फैबानो जाबाय दे मिनिनो आरो एसे उन्दुयैनि सिगां ना ओमफ्राय थास'जों ना अमा बेदर भाजिसो दे गोथावानो माथो जिनो जानो लुबैयोहाय खोनाबाथाय प्रितम बि अफिसियेल नेहा बाजै लोगो लादो प्रितम नोंना ब्लु दङ थांनानै भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोन बेक खालामो बासालाय सप्तासेबाबो आंखौबा सप्तासेनि उनाव खालामदों सप्तासेनि बारायानो जादोंमोन खोमा फाग्लिखौ कमेन्ट हरना दोननाया नेहाया मानखो आं दिनै थाब उन्दुगोन गाबोन थाब सिखारनांगौ आथिया अहायबा थांगोन ना मा जाखो नामा खामानि दं दे जेबो नङा एसेबाबो फै दे इयुन बर' बे मोनसे चेनेलासो दै मन' खालामनो गोनां चेनेला आथिया दे इयुन बर'आ ना नोङो नोंनि मेन आइडिजों माबाखौ होबानो जाबाय मा होनो मेन आइडिजों एलबि होबानो जाबाय आरो र' आंनावबो साब खालामनाय दंना गैयाथाय र' दा एलबि जोब्बाथाय साब खालामना होगोन दे आं इयुन गैयाबा आरोना नेहाया मा होनखो जोंना थोद जाम्बि नोंनि कमेन्ट नुयै मा
कमेन्ट नुयैयावसो गोबाव जादों आं खालामखाथारो ए दे जेबो नंला खालामबायना मा होनो नोंनि भिडिअखौ नायनानै एसे माने फ्रि नुदों आरो आं नोंखौ नोंसोरनि भिडिअ ओंखाम जालायनाय आलासि जाहैनाया आरोना फ्रि मोननानै लोगो जाहरदों आरो आं ओमफ्राय रिप्लाइ मोननायखाय एसे गोसोआ माबा जादोंमोन आरोना माथो मानसिया थिग नङादां सानदों आरो आं ओमफ्राय उनाव रायलायबाय नालाय फ्रि जाबाय नालाय ओमफ्राय साबसिननिफ्राय साबसिन मोनबाय आरो नेहा नोंखौ मिथिबाय महिलाजों महिला होनदो आरो इयुन बर' खैथासिम थागोन र' आगै र' थाबाय थाथ'लाय स्क्रिन एलबि खालामब्लानो जायो सिग्रिन मा होनखो इयुन बर' र' एलबिफोरखौ लायना होफेरै मानसिया रोंखाया हाखाया आंबो हायामोन आंखौबो फोरोंदोंसो एलबियाव फैग्राफ्रा आरोना फोरोङो बयबो फोरोङो जेबो नङा नोंथ' दहाय सोंनांगौमोन ना सोर फैदोंमोन नोंनि एलबियाव सनाराम बिस्टियामानखौ प्रितम बे आं लोगो जाबाय भिडिअ नायना ब्र हाग्रा फुनाय भिडिअ कमेन्ट चेक खालामनो होदों प्रितम नोंखौ हाग्रा फुनाय भिडिअनो नेहाया मा होनखो नै बिबार आंजों रायलायदावबा गुगानो रोंखाया ओइ नंमारगौहाय नेहा सिथाबबाय थायोना गुगाया थाबनो प्रितम बि अफिसियेला मा होनखो इयुना मोनबेसे आइडि दं इयुन आगै मोनबेसे आइडि दं नो खिथानो हर नेहा नोंनालाय मोनबेसे आइडि दङ आइडिफोर दंबा हरस्रादो दे आंबो नोंनो मोननैखौ हरगोन ओमफ्राय जोंहा सनारामा मा होनखो इयुन माथो नों एलबि होदों नामा इयुन आगै नों होदों नामा खिथालाय जोंहा सनारामा थांनानै ब्लुखौ बोरै होयो खिथागोन नोंनो इयुन आगै दा होदों नामा खिथालाय सनाराम मा होनो इयुन आगैया माबा रोङाखैनो ब्लु होनो रोङाखैनो अन्थाव बाथावनो एसे होदोंबा थांनानै ना खिथानानै फैथां होआखैबा होआखै आरो दाहाय आं माबागोन दे नों दसे फैबानो जाबाय सोंबानो खिथाखायो दे एलबियाव थांग्राफ्रा फोरोंखायो मालाय गासिबो मोजां गोजाखा ओमफ्राय नेहाया मा होनखो जोंहा आंना नय दं फैदो आंजोंबो ए आंना इमान गैया नेहा हरदो दे आं नोंनो मोननैखौ हरगोन दे हायोबा हरजोब मिउटाखौबो फाग्लि हायाबा मोननै बेक खालामहरगोन आं नेहा खोनादोंना ना एनाउन्स होनांगौ एनाउन्स स्पिकार होनांगौ नामा इयुन बर'आ आं ब्लु होनो रोंगौ मन'सो खालामनो रोङा मन' ओमफ्राय ब्लु मा जाखो मन' ओमफ्राय ब्लु एखे नङा आरो नेहा बसुमतारी अफिसियेल आंनि भिडिअखौ फुल नायना कमेन्ट हरना दोन आं आइडि हरगोन आंखौ हरखो ना सोरखौ होनखो नेहायालाय नेहा आं दा मानि बारा लोगो जायाखै बारा लोगो जाबाथाय ना एकदम सानख्र'हायै दुखु लाख'नो हायै आनजानानै होयोबोला ओंखायनो सानसेयाव साब्रै साबा साथाम बिदिल' लादों आरोना आङो ओमफ्राय बेबो 24 घन्टानि उनावसो रिटार्न हरगोन होननानै बुंदों आङो बेसांखौबा नेनो हागोन ना हाया दाहायबाना आनसो खालामना होयो मिन्थिला प्रितमा मा होनखो सनाराम साबदान नोंनि सापर्ट भिडिअ शर्ट भिडिअ खालायनाय कमेन्ट चेक प्रिथ मा होनो लं भिडिअ नायनानै साब खालाम शर्टफ्रावलाय आरो मा माबा सापर्ट खालामनाय जायोना जेबो जाया ओरैनो आनसो जालाङो बेबो नोंनि भिडिअखौ लं नायगोन ओमफ्राय नोंबो बिनिखौ लं नायबानो जाबाय आरो नोंनावबो भिउस जाबाय बेनावबो भिउस जाबाय बराबर बे शर्ट भिडिअफ्राव साब खालामनायफ्रानो आन जालांजोबबाय मिथिबाय अनसाया मा होनखो मामा जानानै इमान मथि जाखो जिउ नों जानोहाय आं आगोलहाय ओंखामबो जानो हायामोन ओमफ्राय दैफोरबो बारा लोङामोन आङो बिनिखायनो एसे रानथेंथें फिसा फिसा थिफ्रि फ्रिमोन आरो
ओमफ्राय दाथ' आरो मा होनबावनो सिलिन्डारसो जाबाय सिलिन्डार गोजा सिलिन्डार सिनायोना ओंखाम ओंख्रि संग्रा गेस सिलिन्डारा नेहा बिदिसो जाबाय आङो ओमफ्राय आंहा फुंबाय मथि जाबाय ओमफ्राय नोंहा मा गाबलाबायनो दरखार जाखो हो अनसाय ओमफ्राय इउन बर'आ मनेटाइज खालामनो रोङाखै गोलथियावनो मिस्टेक जाबाय नोंना मनेटाइज जाबाय आरोना आगै आङो मनेटाइजनि खामानिखौ आं रोङा मानो होनोबा आंना माबाबायना दासो गोदान ना बाराबो गैया आंना जेबो जायाखै दा बै नेहा मोनासो रोंगोनदां जाया ओइ निथुमुनि बिसोरसो रोंगोनदां इसोरनासो 1K जाबायना इसोरसो रोंगोन ओमफ्राय अनसाय मिन्थियोबा खिथाहर नै आगैनो मनेटाइजखौ जानायखौ रोङाखैनो इउटुबफ्रावबो मालाबा नाय मिथिबायना माने कमेन्टआव इमान गोलावफ्राव माने फोरोंहरनोबो एसे उसुबिदा जायो नालाय ना कमेन्टआव एलबिफ्राव माने एसे इउटुबफ्राव नायनानैबो एसे माबाना ला आरो अनसाय माखौ मिनिखो नेहाया मानखो एसेल' हरनांगौ आइडिजों बुरजा खालामबाबो जाया हा खालामबाबो एसेल' हरनांगौ आइडिजों बुरजा खालामबाबो जाया फुल भिडिअ'ल' नायनांगौ आच्छा खायफाया फुल नाया नालाय ना नेहा ओंखायनो माबा जालाङो खोमा जालाङो खोमा सनारामानखो इयुन आदा आं लोगो जाबाय हायेन आदानाव सोंहर ब्र होनदों हायेनाबो ना हायेनखौ सिनाया नोङो हायेनखौ हायेना एलबि होयोथ' हर गेजेराव बेनाव सोङो बेनाव बारा रिप्लाय मोना सिरि थायो नेहा बसुमतारी मानखो इयुन नों इउटुबाव नाय इउटुबाव नाय इयुन मालायनावलाय बेसे सोंनो ना ओमफ्राय लेथन बाग्लारि लाइक डान थेंक इउ लेथन बाग्लारि लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर ओंखाम जागोन ना जायाखै लेथन बाग्लारि प्रिटम बि अफिसियेल ब्लु लाखिदो गोसोआव दं आरोना नोङो लाखियाबाबो जेबो नङा दे थां बिदिनो गोथां लानानै थांथारनोसै ना फैफिनगोन ओमफ्राय सनारामा मा होनदों नेहा नायदि गिफ्ट हरदोब्रा आंनोबो हरदोब्रा बाजै होनलायथारबायहाय नेहा नोंखौ नै दे हरलायलाय जेबो नङा ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि मानखो नेहा आं बिबारिखौ फसन जाबाय नों मा होनो लाबायलाय मा होनबावगोनहाय नोंखौ लेथन आगै होनगोन ना आगैसो होनसै आं नोंखौ लेथन प्रिटम बि अफिसियेल अके दे अनसाया मा होनखो आंबो लावनोसै जिउ दे लावोबालाय आरोना आङो रावखौबो एलबियाव लाखिथाबाखै दे जायहा थानो गोसो थाबानो जाबाय जायहा थांनो गोसो ना सम गैयाबा थांबानो जाबाय आरो जेबो नङा न' प्रब्लेम ओमफ्राय प्रिटमा मा होनखो आं गेम गेलेनि दे गेले सनारामा होनखो अननानै हरदो नेहा बाजै थाब 1K जानायनि दे 929 आरो ना नेहा 929 स्टार आरो ओमफ्राय अनसाया मा होनखो प्रिटम मा गेम गेलेनो दे फ्रि फायारफोर गेलेया बे HB ब्लगा मा फैदों जा प्रिटम बि अफिसियेल सापर्ट प्लिज प्रिटमा थांनोसो ओंखारबायमोन हनै HB ब्लगा लोगो जानो होदों सापर्ट खालामहरनो होदों पाबजि आरोना पाबजि प्रिटम पाबजि गेलेनानै बारा बोरलाबायनाङाल' अनसाया मानखौ होनदों नेहा थांबाय नामा थांबायबा थांबाय होनलांहाय सिरि खोरै मानो थाङो जाखो सनारामा जोंहा मा होनखो आंनावबो दे आइडि बाजै नेहा बसुमतारी थांबाय नामाथाय ना बेलेगनाव दंहैयो
ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो फ्रिसो गेलेयो आंहा मा फ्रि गेलेयो आरोना दे। ओमफ्राय लेथन बाग्लारिया मा होनदों दाखालिसो नों बिबारि मामोनथाय लेथन बाग्लारि गोसोआव थायाना आङो। दे सोरबाफोर मुद खालामनायखौ खिथाहरलाय आंनो सोरबाफोर मुद खालामनो रोङोबा बे थानायफ्रा आं खालि एलबियाव ना माबाल' होनो रोङो आङो ब्लुल' होनो रोङो ओमफ्राय रोङा जेबो खिथाहरलाय माबाखौ बोरै होयो मुदखौ बोरै होयो। प्रिथमा मा होनखो जोंहा बिना ब्लु दं सापर्ट होनो हो आं बेक खालामगोन। बिना ब्लु दं अ सोरमोनलाय दहाय HB ब्लग 09 नोंखौ लोगो जानो होदों। प्रिथमनि चेनेलाव थांनानै ना भिडिअ नायनानै लं भिडिअ नायनानै साब खालामना कमेन्ट हरनानै दोननांगौनो बियो बेक खालामगोननो आरोना। बर'सो जाखोना सोर जाखोथाय HB ब्लगा प्रिथम बि अफिसियेला बेना ब्लु दं। ओमफ्राय लेथन बाग्लारिया मा होनखो दाखालिनिसो नों बिबारि होनदों आं दाखालिनिसो नों बिबारि होनदों आं आच्छा दाखालिनिसो होनदों आरोना आच्छा दे अनसाय स्टेटास फट' बाय सना ब्लु लादो दे थांथारसै आरोना दे थाङोबालाय थांदो। ओमफ्राय लेथन बाग्लारिया दासो नों 29ल' जादों बिबारिया अबाव नुखो फेसबुकआव नायदों नामा जाखो फेसबुकनिया बे कारेक्ट नङा आंना। ओमफ्राय प्रिथम बि अफिसियेल आं दा गेम गेलेनि मर्निंआव बेक खालामगोन कमेन्ट होना दोननो हो दे थांखो ना माखोथाय कमेन्टबो हरासै हारसाना बर'थाय आं हमनो हायासै बेखौ। ओमफ्राय अनसाय स्टेटास फट' होनदों आरो दे थांदो उन्दुदो नोङो गुड नाइट टेक केयार गुड नाइट सि इउ टुमरू। सनारामा उन्दुनो ओंखारबाय हां थांदो उन्दुदो आरो माथो खाबथाना लाखिदों आं नोंखौ सनाराम थाबाय था जोबजासिम। दिनै जानो मा जानो दे उन्दुनो ओंखारदोंबालाय आरो माथो बेलेगनियाव थांगोन मिन्थिखायो आं थां दे जेबो नङा बयनियावबो थांनांगौ ना बयबो लोगो आरो। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो हे आं नोंनि फेसबुकआव नायाखै आं नोंनि गोलाव मुंखौ मा कामेन्टआ सजायासै लेथन नोंनि गोलाव मुंखौ नामजोंथ' मा दं आरो जेनेबा आंनि नाम रियेल नामाथ' फेसबुकनिया नङाना। UNS नार्जारि गुमै मा खबर प्रिथम बेक खालामफिनदो दहाय आं नोंखौ लोगो खालामदोंमोन ना प्लिज खालामफिनदो फुल भिडिअ नायनानै। प्रिथमा माबा गेम गेलेनोसो होननानै थांबायमोन थांखो ना माखोथाय प्रिथम दंना गैया बेक हरनांगौनो UNS नो। ओंखाम जाखांबाय नामा UNS गुमै लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय UNS नार्जारि। लेथन बाग्लारि नोंनि मुंखौ गोलाव मोनो बिनिखायनो फेसबुकआव नागिर मोना आं गोलाव माने ओरैनो बुंनायावसो गोलाव खोनायोना मोजां माने एकदम
कम्पालसरि मिथियाखै नालाय ना मा स्पेलिं जिरायो ओंखायनो माने एसे गोरा मोनदों आरो। मा ओंख्रि जाखो लेथन? ओमफ्राय गदाय लाग्रा जात मा होनदों? सोरखौ मा होनफैखो नोंबा? सोरनि आइडि जाखो बेबा गदायाबा? गदाय लायो आरोना नोङो? UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेला मा होनखो जाखांबायमोन लै नोंहालाय जाखांबाय नामा? औ आंबो जाबाय भिन्दिजों आलुजों। ओमफ्राय नोंहा मा ओंख्रि? आब'आ गोथाव गोथाव संना होथारदों खोमा दिनै। ओमफ्राय जोंहा गदाय लाग्रा जादा मा होनखो उन्दुनो ओंखारनायाबो दाय आरो ए नोंसो आरोना उन्दुनो होनानैथ' बयबो थांदों सानैया थांदों खिन्थु सोर सासेया हमनो हायासै आं। आइडि दं आरोना नोंना सापर्ट खालामहर दे थाब थाब 1K जाथोंसै ना। मा बुङो लेथन बाग्लारि? UNS नार्जारि गुमैना थाब थाब 1K जाथोंसै। आंनि एलबियाव बांसिन मा होनबावनो माबा जाथियाल' बांसिन थायो। जोहोलाव होनो ना मा होनो? हौवा जाथियाल' बांसिन थायो हिन्जाव नारिफ्रा बारा थाया आंनाव। दाय जायाखै दे जेबो नङा उन्दुनो ओंखारबाय नालाय ओंखारबायना। जिबि निउ बड' दाबो उन्दुवाखै नामा सिस्टारनो? आंनि थाखाय बे टाइमा जेबो जायाखै आदा जिबि खमावबो आं 2टा 2:30 बिदियावसो उन्दुयो माने हेबिट जालांबाय। ओमफ्राय एलबि जोबखांनायनि उनाव मानसिफोरनि एलबि होखांनायनि उनाव रिटार्न हरनांगौफोरखौ हरो ओमफ्राय भिडिअ नायलाबायबाय थायो बिदिनो आरो। ओमफ्राय उन्दुनो ओंखारथारबासो उन्दुसिगोन थांसिगोन आरो। थेंक इउ जिबि आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे। UNS नार्जारिया मा होनखो जों जोगोनारसोमोनलै आगै आं बावगासिनो दे जानो बावगासिनो दे जानो ए लेथन बाग्लारि मा होनखो आंहा बिबारि ओंखामा दाउदै बेरानिसोमोन दाउदै ओंख्रि आरोना। जिबिया मा होनखो अ दे औ जिबि जाखांबाय नामा जिबि? रेबेल लिडार लाइक दान आब' बिबारि थेंक इउ रेबेल आगै लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय जिबि आदाखौबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। गदाय लाग्रा जात अन दं आरोना नोङो दाबो थाबाय था। रेबेल लिडार आब' नोंनि चेनेलखौ अलरेडि गोथां खालामना होलाय आब' बिबारि। र' UNS ब्लगा मा होनखो दानो हरखानोसै आं नोंनो र' दे दानो हरखानो माने दा 12थानि उनाव हर गुमै मिथिबायना। आङो सानसेयाव बारा इमान लोगो लायाखै माने थाब जे आनसाफ जायो ओंखायनो 3 4 5 6 बिदिल' लादों आरो दिनै आङो। बुजिबायना जोंहा UNS नार्जारि गुमै गोथां जाजोबना जाजोबाखै नायदोल' मायाबा होजायासैना। ओमफ्राय अबाव थाखो रेबेल आब' नोंनि चेनेलखौ गुमै गाबोन हर दे नङाबा गाबोन हर नङाबा दा 12थानि उनाव हरबानो जाबाय दे। ओमफ्राय गदाय लाग्रानि जादा मा होनखो थालालां थाबाबो दाय बिदिसो जालायबाय। ओमफ्राय लेथना मा होनखो जोंहा बिबारि मेगना जेबो जाया नामा? मेगना मोद्लाब मोसि जायो आंना जानायालाय।
ओमफ्राय जोंहा अबिनाश ट्रेभेल अखम अबिनाश আহিছে মোৰ এলবি থেংক ইউ অবিনাশ মোৰ এলবি অহাৰ কাৰণে হাই বেবাৰী কৈছে হাই অবিনাশ কি খবৰ ভাত খালানে सनारामा मानखो जिबि लोगो जादो सना अना होनदों आरोना अना लिरदों माने नोङो ओमफ्राय मा खबर होनदों अबिनाशा अबिनाश मोर खबर भाल आंनि खबरा मोजां अबिनाश ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा लिरदों आरोना बियो स्पेलिंआ माबा जाबाय आरो ओंखाम जाबाय आङो अबिनाश नों जाबाय नामा ভালকে শিকি লৈছে আৰু ন আমাৰ ভাষাটো অবিনাশ শিকি ল'ব পাৰিলে ভাল ন নিজৰ কাৰণে কোনো এটা কিবা ক'ব নোৱাৰে আৰু ন গালি চালি দিব নোৱাৰে ओमफ्राय सनारामा मानखो जिबि आंबो सापर्ट हरगोन दे रेबेल लिडारा मानखो दा बोखारफिन दे आब' गोथांखौ बेबाय थानायनि बेबाय थानांगौ बिबाय थानांगौ होनदों आरोना अबिनाशा मानखो मोजां भात खुवानाय अलप बाखि आच्छा ओंखाम जायाखै कले हल न भात खुवानाय माने ओंखाम जायाखै अबिनाश बर' भाषा केइटामान শিকাব শিকাই দিম দে মই সুধিলে হৈ গ'ল মই ৰিটাৰ্ণ কৰি থাকিম দে সোনাৰামা মানখো অবিনাশ হাই অবিনাশ তোমাক হাই বুলি কৈছে আমাৰ সোনাৰামে অবিনাশ ট্ৰেভেল অসমে কি কৈছে ফাৰ্ষ্ট बर' भाषा आं नोंखौ मोजां मोनैथ' सिखिसि आं नोंखौ मोजां मोनो माने মই তোমাক ভাল পাওঁ सिख्ला माने हल ছোৱালী কৈ মানে दे अविनाश কি ক'লে हेल' ब्र सनारामे आंजों लोगो जादो अविनाशे बড়ো নহয় खार खुवाহে पार खुवाহে বেয়া চেয়া নাপাবা দেই অবিনাশ ডাইৰেক্টলি কৈছোঁ আৰু মানে সোনাৰামে মানে আমাৰ বড়ো ভাষা লিখিছে বুজি নাপাব ন সেইকাৰণে মই কৈ দিছোঁ আৰু অসমীয়া বুলি আমাৰ বড়ো নহয় বুলি কৈ দিছোঁ আৰু ফ্ৰেণ্ড হ'ব দিছে কিবা অবিনাশ তোমাক আমাৰ সোনাৰামে অবিনাশে ৰাম আপুনি মোৰ ভাল পাই কৈ দিল সেইটো কৈ দিয়া হোৱা নাই বাৰু মানে তুমি যি লিখিছা মই সেইটোৱে কৈছোঁ ন আকৌ এলবি দিয়া মানুহ পঢ়ি দিবই লাগিব সোনাৰামা মানखো মোৰ লগৰ ফ্ৰেণ্ড হ'বা लोगो जादो माने এইটো অবিনাশ ভালকে লিখি দিছে আৰু ন প্ৰথমে অসমীয়া লিখিলে চাইডত বড়ো ভাষা লিখিলে আৰু তেতিয়া চাই মেলি ক'ব ভাল লাগে অবিনাশ নাপাওঁ বেয়া বড়ো ভাষা শিকিম বুলি ভাল আৰু শিকিম ক'লে কেনেকৈ হ'বনো অবিনাশ ধেমালি কৰিছোঁ মই বহুত ধেমালি কৰোঁ দেই তুমিনো কি ধেমালি কৰানো আমি বেছি কৰোঁ তোমাতকৈ জানা নাই ধেমালি কৰিব পাৰিলে ভাল একো নাই মই ভালে লাগে ধেমালি কৰিলে ধেমালি কৰাটো বুজি পাওঁ বাৰু আমিও অবিনাশ মই বিয়া পাতিছোঁ ছোৱালী এজনী আছে আচ্ছা দেখিছোঁ মই ভিডিঅ' চাইছোঁ না দেখিছোঁ মই তুমিহে নোচোৱা মোৰ ভিডিঅ'টো মাত্ৰ প্ৰথমত মানে ফ্ৰেণ্ড হোৱা সময়ত এটা ভিডিঅ' চাইছা সেইটোৱে আৰু অবিনাশ ভিডিঅ' চালে গম পাব মই আগতে গম পাইছোঁ তুমি বিয়া পতা বুলি হ'ব দিয়া চিন্তা কৰিব নালাগে ছিংগল হ'লেও কোনো ভাল নাপায় দিয়া আৰু অবিনাশ কি কৈছে আমাৰ গ্ৰুপত আহা তুমি বেলেগ জমনি থকা 30জন মানুহ আছে আচ্ছা নহয় গ্ৰুপত গৈ এনেই লাভ নাই যদি
ভিডিঅ' চোৱা নাখায় বা ছাপৰ্ট নাপায় গ্ৰুপত সোমাই একো লাভ নাই ন যদি সহায় পাওঁ তেতিয়া যাব পাৰি আৰু অবিনাশ যদি একো হেল্পে নাপাওঁ ভিডিঅ' চোৱা নাখাওঁ কাৰণ আমাৰ ভিডিঅ' বড়ো হয় ন কোনে চাবনো বুজিয়ে নাপায় যেতিয়া এনেই থাংবাই লাংবাই কোৱাটো চাই বুজি নাপাব ন চাই ভালে নাপাব এনে কাটকুট কৰিলেতো ভিউজ নাহে না ছাবস্ক্ৰাইব পাই যাবা ফুল ছাপৰ্ট পাবা আচ্ছা সেয়া কথা তোমাৰ এলবি কেইটা বজাত কোৱা কালি তোমাৰ এলবিত যাম বাৰু थांजोब्बाय नामा गासिबो आं हारसा रायलायनायखाय रायलायनांगौबो जायो नालाय ना सोर सोर दं कमेन्ट हरब्रा मानो सिरि सिरि थाबाय थाखो ओमफ्राय অবিনাশ কি কৈছে মনোপুৰী মানুহ আছে মই এলবি নকৰোঁ বেলেগৰ এলবিতে যাওঁ আচ্ছা কাৰ কাৰ এলবিত যোৱা বেছি কোনটো টাইমত ইনষ্টা আছে নে তোমাৰ ইনষ্টাটো আছে গ্লৰিছা নাৰ্জাৰী বুলি আছে সোণাৰাম অবিনাশ মই ফ্ৰেণ্ড হ'লোঁ দেই ৰিটাৰ্ণ কৰিবা প্লিজ অবিনাশ তোমাক ফ্ৰেণ্ড কৰিছে দেই আমাৰ সোণাৰামে বেক কৰি দিলে হৈ গ'ল আৰু নাপাহৰিবা আৰু ন বড়ো বুলি আৰু বুজি নাপালেও লং ভিডিঅ' চাই চাব কৰি দিলে হ'ল ना सोनाराम सैथोखौनो बुंदोंना आंनि नोंजों लोगो जाबाय आंनि नोंजों लोगो जाबाय मा लिरो आं नोंजों लोगो जाबाय होनना लिरना অবিনাশ কি কৈছে মই বিচাৰি পোৱা নাই তুমি মোক বিচাৰিবা ইনষ্টা অবিনাশ নাথ 355ত পাবা মানে অবিনাশ নাথ 355 নেকি হ'ব দিয়া মই ট্ৰাই কৰিম দেই আৰু কেনেকৈ বা পাই যাওঁ তাৰপাছত আকৌ মেছেজ দিয়াৰ পিছত আৰু বোলে মানুহজনে কোন হয় বোলে সেনেকৈ আকৌ সোধা নাখাওঁ আৰু দেই আৰু অবিনাশ মই आं नोंनि लोगो जाबाय অবিনাশ আমাৰ সোণাৰামটো তোমাৰ লগত ফ্ৰেণ্ড হ'ল বুলি কৈছে ৰিটাৰ্ণ কৰি দিলে হ'ল দেই ফুল ৱাচ কৰিবা তোমাৰ ভিডিঅ' ফুল ৱাচ কৰিছে সি আৰু বুজি নাপাওঁ বুলি ফুল ৱাচ নকৰিলে কথা বেয়া হ'ব আকৌ চিয়ৰ বেক কৰিম সোণাৰাম কালি সোণাৰাম মোৰ লগত যেতিয়া ফ্ৰেণ্ড হৈছে নহয় মোৰ 24 আৱাৰ্ছত পিছতহে মোক বেক কৰিব দিছে অবিনাশে কালি বেক কৰিব দিছে কৈছে আৰু দেই কালি বেক কৰিব বোলে সোণাৰাম এনেই সোনকালে চাব দিলেও ৰিটাৰ্ণ দিলেও এনেই আনচাবেই হয় ন অবিনাশ সেইকাৰণে 25 ঘণ্টাৰ পিছত দিলেও হৈ গ'ল আৰু 24 আৱাৰ্ছ পিছত सोनाराम आं हारसा रायलायनायखाय खारजोबस्राबाय बर'फ्रा हनै मा होनबावनो दे मा बुङो सोनाराम অবিনাশ তোমাৰ নটিফিকেশ্যন অফ হে কাৰোবাৰ নটিফিকেশ্যন এলাও নাথাকে অফে হৈ থাকে বাৰু মই দেখিছোঁ বহুত দেখিছোঁ মই सोरनाबा थामारा माबा अबिनाश एलाव थाया ना अफ जानानै थायो
অবিনাশ চাই পেলাই কিবা কৰি থৈ দিবা অফ আছে বোলে নটিফিकेसन তোমাৰ ओमफ्राय सनारामा मा होनदों मा होनबावनो आरो आं अके अबिनाश होनदों सनारामा सनाराम 12थासिम था आंजों जेने थेने दै सनाराम मावजि आरो बादा गैला आधा घन्टा दे आइदि दंना गैया सोंनो हाया बैनाव फारौ जाग्रानाव सनाराम जालाय क मा लिरदों नोंलाय फाग्लालाय जालाय क मा लिरो नोंसोर हायजारि नङा खोमा सोर सोर दं कामेन्ट हर माथो सिरि सिरि थाबाय थाखोनो गाज्रिसो मोनबाय नामाथाय आंखौ माथो कामेन्टबो हरला सिरि थाबाय थाखो नायबाय थाबाय वान के जानाय बेसे नांबावगौ सनाराम नोंनो आंनाथ' दाबो 600आनो जायाखै स' नङालै आंनो बिसोरनि आइदि नाङा आरोना दे नङा बियो खालामो खालामनायालाय बियो दा फैनाया आंखौबो सानसेनि उनावसो खालामनो होदों बेखौ आरोना गाव जाग्रोदों आरो आंजों लोगो ओमफ्राय आंनि मा मावजि जाबाय दं मा होनखो बुजियासै आं 795 बा हालाहाय नोंजोंबो मालाय दे जानांगौसो दासो जाबाथ' मोजां दे थाब थाब मालायफोरना जि थाब थाब जायो जोङो फार्स्ट एलबिआव गोदान फैबा बै सोदोम खुगा सोदोमा गैया दा सोदोमसो लाबाय खोमा 200 मासांबाल'सोमोन जि थाब जाबाय बे माबायानो थांबाय खोमा बेना 500 ना मासांबायानो थांबाय इउएन नोंलाय क आंना 600आनो जायाखै आंना ना 593 ना मासांबा जानानै दंमोन बेबो दा बाराबा आनसो जागोनदां इउएनएस नार्जारिया मा होनखो मोननै हरबाय दे आगै आच्छा दे आरो बेसे दंबावो गाबोन सानफा एफा एसे हरबाय थाबानो जाबाय ना गुमै आंना हले गैया दे मोननैल'सो दङ मोननैल' हरनो हागोन आं दे आङो सनारामबो मोननैल'सो हरदों बियो आंनो मासां हरखोथाय मासां हरखोमोनथाय सनाराम 7था ना 8था हरदों नोंना ओमफ्राय सोर हरदों आंनो सोरबा गथ'फ्रा हरदों बिरादनो 23 आंनाथ' 23खौ नों हरजोबाखैनो मावजिलाय ओरैनो 23 होनदों हरदों आरोना भिडिअ' बानायगोना नायाखै आनसो जाजोबबावबाय ना खिजानोबा सोर मिथिबावनो आरो थेंक इउ दे जेसांखि हरदों बेनो जथेस्थ' ना गुमै नों आं मिथिनाय बायदि कामेन्ट हरबानो जाबाय नोङो आङो 7था हराखै आं 7था हराखै हरदो आरोबाव गाबोन हर सनाराम दे मानो हरनो बायो फालाय मालायनोबा जि हरो माथो नोङो फारौ जाग्राफोरनो जि हरो 20था हरदों आरोना नोङो 20था हरनायाव 7था हराखै बे 7थाखौलाय मानोथो दोनखो होमबालाय बिदै दैनो दोनबाय नामा बारायगोन ना मा जाखो हर दे साननैयाव एसे हरबानो जाबाय आरो नोंनि 1K जाहांबा होगोन दे आंनो होयोना होआ इउएनएस नार्जारिया मा होनदों जोंहा बारा गैया आंनाव 4थाल' गाबोन हरगोन दे मोननैखौ मोनसेखौ दिनै मासां हरखो दिनै मोनथाम हरबाय ना मा जाखो गुमै दे कमेन्ट मोनबानो हरगोन आङो सानसेनि उनावसो हरगोन दे गुमै आंनो रिटार्न हराखै होननानै आन खालामनानै दाहो आरो भिडिअ नायनानैसो खालामनांगौमोन गुमै
सनारामा मोनखो गिफ्ट हरगोन दे हरबानो जाबाय। MK अहायबा नोङो बेरायना फैबाय? आब' नोंखौ लिंहरदों निथुमनिया LB आव। आं 12थासिम होगोन आगै, आं 12थानि उनावसो थांगोन आं। आंना आरो दाबो जेबो जायाखै, फुल वास टाइमबो जायाखै, जेबो जायाखै। आं दुखु मोनस्रायो, मालायफोरना इमान जाबाय। ओंखायनो LB होलाबायो आं। ओमफ्राय आंजोंबो हरलायबायमोन नामा UNS? ओं गुमै हनै UNS जों हरलायगोन ना हरलायाखै? दे होनबा आब', ओमफ्राय थांसैलो MK थांसैबो दानो। 12थानि उनाव थांगोन ना होननानै खिथा। मा होनो MK नोंनाबो ID दं होननाय खोनादोंमोन आं। हरलायलाय सनारामजों ओमफ्राय UNS नार्जारिजों। मानोथो लोगो जाया नोंलाय रावजोंबो? सिरि फैनानै खामेन्टल' हरलायबाय थायो। लोगोबो जाया माबो जाया। लोगो जायाबालाय माहाथो नोंनाव अबेनि साब बारायनांगौ जाखो ना सनाराम UNS नार्जारि गुमै? बेजों लोगो जालाय बेजों लोगो जालाय जाबाय थानांगौ। आन जाबा जाबाय थाबायना, बयनाबो जाखायो। ID दंबा हरलायलाय नै UNS नार्जारिजों ओमफ्राय सनारामजों। ओमफ्राय जोंहा र' नायनि सनाराम नायनोनो। सनारामा मानखो MKआ हरालै, बियो आंसो हरबावदों मोनबा। नै MK नोंनो मोनबा हरदोंनो, नोंना दंबालाय मानो हरा? हरनांगौना। MK अफिसियेल आं नोंनो हरगोन र' आब'। माला हरगोन? गोसोखौ स्रां मोनलायलायबाय आं MK। हरोबा दिनै हरनाङा दे आगै, गाबोन हर दे। ओमफ्राय नोंना ID दङबा मा होनो UNS ओमफ्राय सनारामफोरजों माबा खालामलाय, शेयार खालामलाय, होमबासो जायोना थाब थाब। ओमफ्राय MKआ हिन्जावफोरनोबा हरो इसोर। आंनो हरफेराखै सनाराम MKआ। आङो दाखालि बावै सानथामसो जि बिबाय थाबाय आं मानसिफोरनि सिगाङाव लासिं सिंनो। हस्राखायाखै आंनो MK आगैया। सनारामा बिदो बेनावनो। नोंबो हरनांगोन आरोबाव। UNS गुमैयाथ' हरबायना? नोंनाबो दंबावो, MKआबो दंबा हरगोन आरो। टेन आइडिल' दं होनो, गैयारा। दंनो दंनायालाय, मयनानो हरदों MKआ, मयनाया आंनो खिथादोंमोन। ओमफ्राय उबान नार्जारि ब्लु होलायदो। सोरथाय सोर जाखोथाय सिनायासै आं। होबाय आङो ब्लुखौ, सनारामा मानखौ हरा। हरगोन दे जेबो नङा, लासै लासै हरगोन। मोजां रायलायलायना LBफ्राव। रायलायलाया गावसा, मोजां रायलायबानो जायो। MK आगै थांबाय नामा? सनारामजों हरलायलाय, UNS नाबो दङ। UNS आ माबा चेक खालामनो थांदों र', दा फैफिनगोन बियो। दाबो 62ल' MK ना। आगोलथ' र' माबाल'सोमोन, जोंजों फार्स्ट जाबा 45 ना 49ल'सोमोन ना? बारायलांबायथ' बारायगासिनो लासै लासैनो। लोगो जानो नागिरा बियो MK रावजोंबो, मालाय लोगो जालायलायो। खालामग्रो दे UNS चेक होनदों आरोना। ओमफ्राय उबन नार्जारि आंनि UNS ID आच्छा दे। आं नार्जारियावनो एसे सन्देह खालामखादोंमोन, ओमफ्राय बै आवनो आं एसे माबादोंमोन आरोना, डाउट खालामखादोंमोन आङो। आंजों होखाङाखै। मा लिरो सनारा, मोजां लिर। UNS नोंखौ होनदों माबाया सनारामा।
होखांगोन ना होखाङाखैनो आइडिखौ होनदों आरो ना सापर्ट आइडिखौ र' आधा घन्टाल'थारसै बारा गैथारला सनारामा मानखो आंजों आइडिजों लोगो दंना गैया चेक खालाम होनदों आंथ' बुजिदों र' बे चेक खालामनानै फैबायना बेलेग आइडिजोंथ' फैबायना बे लोगो जाबायना जेनेबा उबन नार्जारि गुमै नोंखौ सोंदों सनारामा आइडिजों लोगो जागोन ना जायाखै होननानै हाय सोदोम बाजै सोदोम आगै फैदों आरो ना कारेन्ट गैया नामासै होनदों आरो सोरखौ आंना कारेन्ट दङ सोदोम आगै फैदों लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोदोम आगै मा खबर दासो आरो ना लास्टाव नोङो ओमफ्राय सनारामा मानखो हाय सोदोम बाजै होनदों बाजैसो लिंबाय हनै सोदोम आगै नोंखौ सनारामा सनारामा मा होनदों नों आंनो बेसे हरखो नों सोरखौ आंखौ सोंदोंना नोंखौ आंखौ सोंदोंना सोदोम आगैखौ सोंदों उबन नार्जारि सनाराम चेक खालामनांगौनो गुमैया मोनबेसे हरखो आंनो उबन नार्जारि गुमै आलासि फैदोंमोन आदसा सम मोनखायाहाय हिन्जाव मानसिफ्रा बाराना संनाय खावनाय खामानि मावनायफोरजोंनो मोनसे खामानि ओंखारबाय थायो अके होनदों उबन नार्जारि सोदोमखौ 12 हरदोंमोन 12था हरदोंमोननो सोदोम आगै सनारामनाव 23था आइडि दङ बिनानै लाहर आंनो हरजोबलाया सनारामा सोदोम आगै मिन्थिबायना सोदोम आगै आंनो मोनबेसे हरदोंमोनथाय मोननै हरदोंना सोदोम होनदों आरो नों बेसे हरनाय सनाराम आगै सनाराम बेसे हरदोंनो सोदोम आगैनो सोदोम आगै आंखौबो एसे अनहरबावदो दे आइडिफोरजों एसे ब्लु लाथ' बिबारि मोननै हरनाया आं नोंनो आदसा मोननै हरदों आरोना दे थेंक इउ गुमै थेंक्स UNS
आं हरबावगोन सनाराम आगै। सोदोमा होनदों हरबावगोन होनदों। बेखार बाय गुमै उबन कामेन्ट नायदो बाजै होनदों सनारामा। सोदोमखु गाबोन फुङाव हरगोननो माबाया सोदोमा सनारामनो। फरायदिसो हरबावनांगौमोन दां। सनारामा होनदों फरायदिसो हरबावनांगौमोनदां होनदों आरो। सनारामा मानखो आं 23 आइडि जानो। नोंसो होनदों आंनो 23 दं होननानै। होमबाबो नों आंनाव हरजोबाखैनो ना। UNS नार्जारिया मानखो बेबो मोनसे दे। सनारामा मानखो हरगोन दे आं सोदोम बुरजाखौनो होनदों आरो गाबोन हरगोननो सोदोम आगै। ब्लु होलाय। सोदोम खुगा होनदों आब' सनाराम आगै गाबोन फुङाव हरगोन। दे हरनानै दोन आगै आंनोबो अनदो आरो एसे ना बिब'खौनो। आं मोनसे खोथा होननि सोदोम आगै आंना गासै मेनजों ओमफ्राय मोननै आइडिजों मोनथामल'सो ना आं नोंनो बेखौ हरखाबाय। आंनाथ' गैला नालाय ना नोङो हरनो गोसोबा हरबानो जाबाय आरो खिन्थु आं नोंनो हरफिननो हानाय नङा आरोना सोदोम आगै। आं नोंखौ होनदों आरो नोङो आंखौ सापर्ट होनो गोसोबा हर आरो ओमफ्राय आं हरफिननो हानाय नंला आंना गैला आरोना। ओमफ्राय सनाराम आगैनोबो आङो मोनथामखौ हरदों मेनजों आरो ओमफ्राय बियो आंनो 20ता हरदों ना मासांबा हरदों होनदों आरो 7ता बाखि दंबावो आरोना इना। हरगोन होनदों हरगोन ना हरा मिन्थिया। सनारामा मानखो नोंबो हरजोब बेनो जाबाय आंनो बेसे दं सोदोम बाजै नोंनाव 12ता दं होनदों सोदोम आगैयाना। सनाराम आगै नोंनावबो 23 आइडि फुरा खालामगोन। 23 आरोना माबा सोदोम आगै। सोदोमाबो 23 हरगोननो ओमफ्राय सनारामाबो हरनांगोन आरो सोदोम आगैनो। ओमफ्राय 23 हरदोंब्रा बिबारि। नोङो आंजों थगायसुला। दे हरदोंबालाय जेबो नङा। सोर सापर्ट आइडिफोरजों आंखौ बिराद मदद खालामदों आं गोसोआव दंखायो दे। आंनाव 12ता हासबेन्डनाव 11ता दं। आच्छा ओरै 10, 30, 31, 32, 33, 34, 34तासो दं आरोना नोंनाव। ओमफ्राय सनारामा मानखो गासैबो हरगोन आं सोदोम। दे हरलाय दे 27 दं आंनाव। 27 बा होमबा आंनाव नोङो 7ता हरबावनो दं आरोना सनाराम। हरगोन ना हरा दे बुं। UNS गुमिया थांबाय नामा? आयौ रानि नोङो दिनै मोनायाव थेंक इउ रानि बड' ब्लग लाइक दान होनायनि थाखाय। मा खबर रानि उन्दुनो ओंखाराखै नामा नों दिनै?
ना सोरनिबा एलबिआव दंमोन सोर सोर एलबि होदोंथाय सोदों खुगा मानखो आब' हरगोन दै आं नोंनिफ्राय नांलाया मोनाखै होनब्लाबोसो दुखु मोनो ए दे जेबो नङा मदद होबा हाबाथ' मोजां आरोना गोसोआव थागोन दे आङो नों मदद होनायखौ आरोना सनारामाथ' हरदों बिरादनो गोसोआव दं आं बिनिखौबो मोजां आब' होनदों रानिया रानि मा ओंख्रि जाखो सनारामा मानखो हरैयै एमआरडि बायदिल' दाजा अ एमआरडिआ हराखै नामा आंनो माबा सनाराम नोंनो एमआरडि आब'आबो नोगोद आइडि दं सातथा आइडि दं होननानै लेंहरो आख' दंना गैयाथाय मिन्थिया ओमफ्राय रानिया मा होनखो निथुमुनिनाव दसे दंमोन आं आदसा दे दसे फैदों आंनाव निथुमुनिया ओमफ्राय एलबि होनो टाइम जाबाय खोमा थांफिनबाय आरो दोनबाय नामा रानि बियो रानि 1K जाबायना पार्टि होला नामा नोंलाय पार्टि 1K जानायनि ब्लग लाबोदो रानि मोनसे ओमफ्राय सोदोमखुग रानि आगै उन्दुनो ओंखारासै नामा सनारामा मानखो हरदोंना मादों मिथिया आंखौ रायदों ग्रुपआव आयु सोरजों ग्रुप दं नोंलाय सनारामालाय माबामोनजों गोमसारमोनजों मा होनना रायखो एमआरडिआलाय UNS नार्जारिया मानखो चेक खालाम सनाराम चेक खालामनो होदों गुमैया UNS नार्जारि गुमैया मा होनना रायजालाबायखो सनारामाहाय रानि सना जिउ होनदों रानि बड' ब्लग गैयाहाय आब' 1K जाबाबो लाब गैया आंना मानो मा जालायखो 1K जाबायना होमबाबो आनजानाय नंलादां रानि नोंना माथो 1K जाबाथाय माथो आनजायानो बिदि होननाय खोनादों नंदा नङा मिथिला भिडिअ लाबो रानि 1K जानायनि आंनाथ' जेबो जायाखैहाय सोदोमखुग अके आगै सनाराम आंबो हरजोबगोन आं 23ल'खा अ दे ओमफ्राय सनारामा मानखो 2 दान खालामबायना ब्र UNS नार्जारि 2 दान खालामबाय नामा सोंहरदों नोंखौ मोननै आइडिजों सापर्ट होबाय नामा होनदों आरो रानिया मानखो सनाराम मा खबर होनदों आरोना ओमफ्राय आमार अबिनाश ट्रेभेल অসমা আহিলে I am back কাক বেক দিলা নামটো ক'ব লাগিব ন অবিনাশ সনাৰাম লগতে ফ্ৰেণ্ড হৈছিলা ন दानो बेग बिहरथारदोंमोन आरोना सनाराम नोङो दानो नांथारगौमोन नामा जाखो आनजा जाबासो सनारामा ओं दे सोदोम 27 हरगोन आदसा रानिया मा होनखो आन जामाराखै आब' 1K जानायखाय आदसा बारबायथ' ना नोंना रानि 1K नि बारबायना UNS नार्जारिया मानखो बिबारि नोंबो 600 जानोसैब्रा नोङो बिदि जानोबाबो ना गुमै दाहायनोबा गाबोननो माबागोन बियो आन जागोन नों नायलाय नों दाहाय नङा गाबोन नायलाय ओमफ्राय অবিনাশ কি ক'লে তুমি মাৰিছিলা নেকি ইনষ্টাত মোৰ নামটো এতিয়া মোৰ এলবিটো শেষ হোৱাই নাই এলবি শেষ হোৱাৰ পিছত মই মাৰি ট্ৰাই কৰিম বাৰু মাৰা নাই মই তাৰপৰা सनारामा मानखो मोजां नोंनियालाय रानि 1K जायाखै दाबो रानिया मानखो सनाराम जागोन दे लासै लासैनो बयनाबो अबिनाशा मा होनखो काकु बेग দিয়া নাই মই আকৌ আহি গ'লো কৈছো আচ্ছা হ সৰি দিমাগটো অকণমান কম আছে যে অবিনাশ সেইকাৰণে মানে অকণমান কথাবিলাক খেলি মেলি হয় আৰু সৰি দেই थेंक इउ आरो आहा गारने आरो रानिया मा होनखो नोंनाबो बारायगासिनो आब' बारायदों बारायनाया रानिया होमबाबो दसेनो आनजायो गाज्रि मोनना गोसोआव आनजाबाथाय ओमफ्राय सनारामा मा होनखो UNS नार्जारि माला हरनो आं नोंनो दानो लोगो हरलायनाङा ओरैनो आनसो जागोन ना गाबोन हरलाय सोदोम खुगा मानखो अके आगै सनाराम नोंनि भिडिअ 2-3 फुल
भिडिअ नायगोन लंखौ नाय दे आगै सनारा मा बुं होनदों आरोना रानिया मा होनखो नोंबो आइडि खुलिबाय नामा आब' आइडि खुलिनाय माने आंना जायखिजाया आगोलनिफ्रायनो मोननै दंखायोमोन आगै रानि नोंनाबो दं नामा दंबा हर रानि नोंनिफ्रायबो जायखिजाया मोननै ओमफ्राय आंबो मोननै हरगोन आरो नोंनि आइडि गैयाब्लाबो न'नि जायखिजाया मोननैजों माबा भिडिअ नायनानै साब खालामबानो जाबाय आरो आंबो नोंनो मोननैखौ हरगोन रानि मिथिबाय गाबोन दिनै नङा दिनै बारा लोगो जाबाय नङाबा आं जागोन आंना सनारा मा होनखो औ आंबो लं नायनासो होखादों मैया सोदोम आन जायाखै दाना UNS नार्जारिया मा होनखो जोंनाथ' बोरायनानै हाथाय गबाबो जानाय नंलालै जागोनहाय गुमै जाया जायो नामा जायो जेबो नङा आनजायाबाथ' बयनाबो जानानै मा जासिगौ ना आनजानायखायसो जायालासिनो थागासिनो ओमफ्राय गाबोन हरगोन दे आब' दे रानि गाबोन हरबानो जाबाय माबाखौ मिनिदों आरोना US नार्जारिखौ रानिया जागोन दे सनारा मा होनखो मोन US मोनबैसे हरखो नों आदा मोनबेसे हरखोनो UNS ओमफ्राय UNS नार्जारिया दे हरोबा हर लं भिडिअ फुलल' नायनानै साब खालाम लं भिडिअ लं भिडिअ नायलायना साब खालामबानो जाबाय आरो सोर सोर दङ कमेन्ट हरदों मानोथो सिरि थाबाय थाखो सोदोमा मा होनदों जोंहा गैया नोंनि लासै लासै आइडि हरनायावनो मिथिखादों आगै सनाराम नों हरनाय आनजायाखै आगै आच्छा खायफा खायफाना सापर्ट हरबाबो एखे टाइम मोनफैबानो आन जालाङो खायफानिया जाया मालाय खायफाया भिडिअखौनो फुल नायादां ओंखायनो जायो आरोना जायहा फुल भिडिअ नायो बेनो जाया आरो सनारा मा होनखो गाबोन हरसै नामा हरगोन आं गाबोन हरनोसै नामा हरगोन आं UNS नार्जारिया मा होनखो US नार्जारिया मा होनखो मोननै हरबाय मोनसेखौ कमेन्ट हरनो बादेङा गोनलै आं बादेगा मा लिरखोथाय गुमैया जायखिजाया मोननै हरबाय होनदों गुमैया सनारा नोंनो मानो दानखो अबिनाश ट्रेभेल एखे कइसे गुड नाइट अके गुड नाइट MK अफिसियेल मा आंनिखौ फराया आब' नै दासो नुदों आङो MK नोंनिखौ नै दासो नुदों आङो सजायाखैना र' ब्लु होनि आङो जोंहा MK आगैया दाय गोनांथार एसेयावनो रानि थांबाय नामा थाङाखै MK आगै उन्दुनो ओंखाराखै नामा MK अफिसियेल MK ओमफ्राय सनारा मा होनखो सोदोम आं सापर्ट होनाया खमायालै बाजै नटिफिकेसन अल खालामब्लानो आनजायो मा नटिफिकेसन अल खालामबानो आनजायो नटिफिकेसन अल खालामनाङा आरोना सापर्ट हरबा ना मा जाखो सनाराम खिथाहरलाय ओमफ्राय MKआ मा होनखो र' दसे आच्छा सनारामा जायो होनदों आरोना मोजां हरफिनलाय बुजियाखै आं सनाराम जोंहा सोदोम आगैया मा होनदों आं गाबोन फुङाव हरनो दे उन्दुनोसै आलासि फैनायाव खामानि मावना मेंदों दे उन्दुदो गुड नाइट MK अफिसियेला MK थेंक इउ आगै लं भिडिअ हरनायनि थाखाय
सनारामा अल खालामब्ला आनजाया आच्छा अल खालामनांगौ आरोना अल खालामखायो माथो खायफानासो अल खालामनायनि अपसन थायैया खालामजाया आरोना MK अफिसियेल हेल' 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 MK मा ओंख्रि जानाय MK नों सोरनि LB आव दंमोन MK नाइस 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 होनदों आरोना MK आगैया जोंना आलु दालियाबो गोथावआनो दे MK अफिसियेल नोंथ' मानसिया मानो लोगो जानो रोङा मानसिफोरजों लोगो जाबानो जायो गोरा नंथारा लोगो जानाया भिडिअ नायबाय लं भिडिअ नायबाय साब खालामबाय जोब्बाय MK बिउटिफुल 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 सोर बिउटिफुल जाखोबा MK सोर सोर दं कमेन्ट हर माथो जाखो सिरि जाखो MK गावनि नामखौनो हरबाय जोंहा MK आगैया MK अफिसियेल MK थांजोबखो ना माखो MK सनारामा होनबा अबिनाशा आंनो बेग होआसै आरो नङा बियो गाबोनसो हगोन होनदोंना बियो माने आंनि LB आव फैफिननायनि थाखायसो माने बेग फैफिनबाय होनदों आरो आं माने बेलेग कमेन्टसो फरायफ्लांदों आरोना आं उन्दुनोसै दे आब' दे रानि उन्दुदो दे गुड नाइट गाबोन हरना दोन रानि आं माबा खालामगोन बेक खालामगोन गुड नाइट MK सोरनि LB आव थाना फैखो होनदां माथो खिथायासै सिरि थाखो MK आ MK गुड नाइट आगै दे गुड नाइट ओमफ्राय आंबो उन्दुबाय गुड नाइट सोदोम दे ओमफ्राय दे रानि डार्लिं गुड नाइट सनारामा होनदों आरोना रानिया निथुमुनि दोनबाय ना मा जाखो MK निथुमुनियालाय सनारामा दे सोदोम बाजै गुड नाइट सोदोमखौ बाजैसो लिंबाय नामा ब्लु लाखिदों जोंना US आ MK आ दोनबाय निथुआ दोनबाय आरोना दे आंबो 12 जाबा दोनसै अके आगै सनाराम गुड नाइट स्वीट ड्रिम अके सोदोम गुड नाइट बाय मोजाङै उन्दुदो गोजोन हर गासैखौबो MK अफिसियेल MK होनदों आरोना ओमफ्राय सनारामा US हरबाव दे बेसे दं हरगोन खोमा थांबायदां MK अफिसियेल बिउटिफुल MK आ नाइस थाङाखै आरोना UNS नार्जारिया आंलाय थांबायसो नामा सानदों गुड नाइट होनाखै उन्दुनोसै होनाखै ओमफ्राय MK नाइस MK अफिसियेल MK अफिसियेल MK on the सोर सानैया कमेन्ट हरदिया माथो सिरि थाखो MK अफिसियेल MK बेसे दंमोन ब्र आइडि नोंनाव UNS नार्जारिया दा मोनब्रै दं होनदों मोननै हरबाय होनदों मोननैखौबो उनाव हरगोन खोमा जायखिजाया मेन आइडिजों मोनबा मेन चेनेलजों मोनबा जागोन आरो आब' गुड नाइट दे जागोन दे MK आगै गुड नाइट बाय सि इउ टुमरो टेक केयार गोजोन हर मोजां उन्दुदो दे
सनारामा मा होनखो मानजों लोगोखासो आंजों। मा होनखोथाय सनाराम? मा नोंजों लोगोखासो आंजों बुजियासां। बुजियासै आं बुजियासै। गाबोन लोगो मोनलायगोन आब' दे जेबो नङा गाबोन लोगो मोनलायगोन दे। मोननै थांबाय सनाराम मोननै हरबायनो UNS आ ओमफ्राय सनारामा आं गाबोन हरगोन दे UNS आदा बेग। गाबोन हरगोननो ओमफ्राय मोनसे हरबावनि र' UNS आ मोनसे हरबावनो होनदों सनाराम नोंनोना। औ मोननैनि मोनबाय आं नोंनि ब्र' मोननैनि मोनबायनो। मोनसे आइडि हरबावनो होननानै थांबाय बियो खोमा UNS आ। दे जायफोर लोगो जायाखै जादो थाब थाबनो आंबो बारथा जाबाथाय दोनसै दे थाब थाबनो। सोरनोबा रिटार्न हरनो दं आंना मैया लोगो जानाया हरनोसै नङाबा आन खालामना होगोन। दे हर नोंनोबो गाबोन मर्निंआव हरगोन हाजासे आं। सोरनो? आंनो? आंनोखौल' सिमां नुसै नामा आङो? नोंहालाय माबानोसै होनदोंना सनाराम गुमैनोसै होनदोंना माबानो US नोसो होनदोंना आंनो होनाखैना सरि बुंब्रेबाय थायो आंहा। आंखौबो गुमै जायो आरो नों नङा बैखौ UNS नार्जारिखौ गुमै होनबाय थानायखाय नोंखौबो होनफ्लांदां। खामेनानो नोंसोर सानैल' बांसिन गेलेगासिनो नालाय ना ओंखायनो। माथो जानो गुमै होननायालाय जायखिया सोमोन्दो लिंबानो जाबाय आरो होन नोंबो आंखौ बाजै। नेट नाङालै र' नेट नाङाबा गाबोन हरबाबो जायोना गुमै। कारेन्टबो गैयाब्रा जोंबायसो बालनि गरमथारना गरम मोनबायदां। गरम बोथोराव कारेन्ट गैयाबा असान्थि जायोथ' आरो। सानैया सोर जाखो सिरि दंगासिनो माथो कामेन्टबो हरा कामेन्ट हरहाय आगैमोन। दे गाबोन हरदो आदा होनबा औ दा नेट जायाब्ला गाबोन हरदो UNS नार्जारि गुमै। बे नेटनि थाखायनो एसे माबा जायो हर गेजेराव एसेबाबो मोजां मोननांगौ ना मोननायालाय। MK आनो CID जादों दे जानो गुड नाइट होनदोंमोन थांसै होननानै UNS फन गंसे जोंनो हरगोन दे होनदों आरो फन गंसेजोंनो हरगोन होनदों आरो फन मोनसेयावनो दं आरो ना गासिबो आइडिया। ओमफ्राय MBआ बेकार जागासिनो आंनानो। औ आंनाबो सालायनो मोना मा मोना 2 GB मानि आंना ओरैनो लुकसान जायो आंना।
सानावबो बारा सालायनाय जाया मानाय जाया लस जायो आंनाबो। ओमफ्राय मालाबा 1.5 GB सोनानै लाबाबो जेबो खामानि होआ थाब थाब जोबनानै होयो। आंनावबो फन मोनसेयावनो जोबनो सनारामनाबो। सोर दङ दे कमेन्ट हरलाय। टु MB आंनाबो बेलेग फनजों हरगोन बेलेग फनजों हरगोन UNS आ। होनबा सनाराम दोनथ'नोसै ना UNS गुमै दोनथ'नोसै दे ना रायज्लायबावो नोंसोर सानैया माबा रायज्लायना दंबावोबा रायज्लायबावदो गैयाब्ला दोननोसै ना आरो सासेया सोरथाय दे गुड नाइट होनदो। गुड मर्निं डार्लिं गुड मर्निं सनाराम गुड मर्निं UNS नार्जारि गुमै ओमफ्राय सानैया ना मिथिला सोर दंथाय। गुड मर्निं दे नोंसोर सानैखौबो सोर सोरथाय मिथिला दोननोसै दे बाय बाय होनहरदो सोर सोर दङ। बाय सनाराम UNS गुमै बाय। दाखालि आं LB होनाया बेटारि गैयै जानानै सुइच अफ जालांदों आरोना UNS गुमै दाखालि आं होनाया दाखालि ना आं माला होदोंमोन UNS बाय दे दोनदो दा हरनानै दोननोसै आं आदसा दे होमबा थांसा जोबदो दे लोगोफोर थेंक इउ आंनि LBआव जोबजासिम थानायनि थाखाय अके UNS बाय। आंबो कारेन्ट फैबा हरगोन दाहायनो ब्लु लाखिनोसै आं गुजुनाय जाहांदों आंहा एसे। सोर सानै दं सिरिनो ओंखारबोलाय एसे सोर सानै सिरि दङ कमेन्ट हराबा दाननोसै आं।
कमेन्ट हरलाय सोर दङ? सिरि सिरि बिदि थाबालाय बोरै जानांगौ जाखो? दे सोर दं अननानै कमेन्ट हर ओंखारबो रायलायनि। अ सासे थांबाय आरोना दे सासेया सोर दं लास्टआव सोर दं दे? अ गैला आरोना दे थांजोबदो। सोर दं कमेन्ट हर आरो थांबायबा थांबाय होनहर। दाननोसो ओंखारबोआबालाय।